आरो जोबथारनायाव आङो सासे सिनायथि हरनांगौदों सानै दङ जोबथारनायाव जोंनि बे हाबाफारियाव जागायजेननाय मिलौदो देंखोजों जाय हाबाफारिखौ जागायदों बिथां डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांखौबो सिनायथि खावलायनाय बेनि उनाव दंबावो सासे जोङो सिनायथि होनो लादों जोंनि बर' रायज्लायग्रा जथुम्मानि मोनसे समाव बिबानगिरि लाइथुननि सुजुगिरि आथिखालाव बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लोगोसेनो साहित्य पेन्सन लिटारेरि पेन्सन मोनगिरि आयदायाव पद्मानन्दि नार्जारि बिथांखौ खावलायबाय आरो दिनै सिनायथिखौ आं मिथिनो दोनथ'बाय उननि समाव आरो फैगोन आलासिफ्रा दंबावो बिथांमोनखौ जोङो उननि समावहाय सिनायथि होगोन दा जोङो हाबाफारिखौ जागायलांनायनि जोंनि हाबाफारिया जागायनो गोनां गुरियावनो दा सानसुथि जाबाय थांबाय दा बे हाबाफारिखौ बेखेवनायनि बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बेखेवनो थाखाय आं खावलायगोन हाबाफारि दंखायो बिथांनि मुं बर'नि पद्मश्री एवार्ड बिबुंथिनि गेजेरजों जोंनि बे पार्लामेन्टनि हाबाफारिखौ खुलुमबाय दिनैनि बे आफादनि आरो आफादनि हांख्रायजानाय आलासिफोर सावरायगिरिफोर आरो जथुम्मानि मावथि फारिया लोगोसे अनजालु फरायसाफोर बड' राइटार्स एकाडेमिनि दिनैनि बे सावरायमेल जथुम्माव बेखेवगिरि हिसाबै आंखौ हांख्रायनानै लाबोनायनि आरो खाबु होनायनि आं गोरबोसिमनि साबायखर बावबाय बेखेवनायनि फर्मेलिटिसखौ लाखिनानै आं बेखेवनोसै गोलाव बिबुंथि होनांगौ होननानै सानाखै जाय बिथांमोननो सेमिनार पेपार बा लिरबिदां लिरनानै बेवहाय फरायथिनायनि थाखाय बिथांमोननि फरायथिनायखौ आरो सावरायनायखौ खोनासंनायनि बे थासारि बे थासारिखौ बयबो रैखा खालामगोन होननानै आं सानो बर' रायज्लायग्रा जथुम दानाया जों बेबायदि सेमिनार खुंबोनाया 38 बोसोर जाबाय बे 38 बोसोराव जोंहा सोलोंनांगौ रोंनांगौ अनेक खोथा दंमोन खिन्थु जों जेबो सोलोङाखै आं फैनानै नुफैनानै आं बे बाथ्राखौ बुंदों जे अत इनडिसिप्लिन अत माने आब्रुथि गैयि बेबायदि जायगायाव मोनसे सेमिनार जायाखै बेथ' मोनसे राउन्ड टेबल कनफारेन्सनिसो जायगा बियो आरो जनायदोंमोनब्ला जे बेबायदि एग्जामिनेसन जागोन स्टेट लेभेलनि नेशनेल लेभेलनि बेवहाय नोंथांमोनहा जायगाखौ दस्राखौ लानो हायो जुदि बेखौ मोनदोंमोनब्ला जगाजग खालामनांगौ हलफ्रावबाबो जायो हलानो गैलाब्ला जायगाखौनो सोलायथार बे मोनसे थासारि दानायनि
जोंनि बे खामानिखौ जाफुंसार होनायनि जों मोनसे सेन्स एक्टिभिटिस बे थानांगौ डिसिप्लिन आब्रुथि जोंनि गोरोबथि खौसेथि बे खामानिखौ लानानै खामानि मावनायनि गेजेरजों जोङो 38 इयार्सआव बेखौ जोङो सोलोङाखै बोरायबाय जों बोराय अबस्थाखौ बे गावनि खामानिखौ नागारनांगौ बेयाव फैदों जेराव 9:30 जानांगौमोन आंहा गोसोआ गुद मोनबाय थाबाय गुद मोनबाय थाबाय आच्छा जायगाया बबाव जाखो लाइजामखौ बहाबा दोननानै लाबाय फिसाजो रुपासिनाव सोंहरबाय आं बे बुंबाय साइन्स कलेजावनो बेवहाय जों दोनफैनानै नुबाय हबेयाव नीलकमल ब्रह्म जिहेतु अडिटरियाम दं बेयाव सानबाय आं सोंहैब्ला बेवहाय मानसि गैया मानिबा एरेन्जमेन्ट जाबाय थादों उनाव सदाया फन खालामनायसै आच्छा सदाया आंखौ फन खालामबाय बे 11टा जानायावसो आंखौ फन खालामनांगौ ना मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ सेक्रेटारिया जेनेरेल सेक्रेटारिया आफादगिरिया सोंफामनांगौ जे इनगरेटर जायखौ खालामदोंमोन फैदोंना फैयाखै फैयाखैबा सरकारजों बेखेवगोन आंखौ हांख्रायनानै बेखेवगिरि हिसाबै लाबोथारनांगौ बे नङा कम्पालसन नङा बेखेवगिरि हिसाबै बुंनि दारैबो बेखेवनो हायो अनेक प्रग्रामाव बेबायदि मोनबोबाय आङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बाथ्राया जागोन जों टाइम फैक्टरखौ होसोनांगौ आरो टाइम फैक्टरखौ होसोनाय समाव मोनसे कोअर्डिनेशन थानांगौ जोंहा दैदेनगिरि मावथिफोरनि गेजेराव दा नै दहाय जिरायनाय लोगो लोगो जोंनो प्रग्रामखौ होनांगौ बयनोबो गंफा कलम नांगौ होदोंना होआखै आं मिथि रोंला बे बाथ्राखौबो जों आरो फोरोंबावनांगौ नामा बे 38 बोसोर जानायाव आफादगिरि दङ गाहाय नेहाथारि दङ ओजोंहाय लेङाइ आफादगिरि 2-3 दं सासे आलासि फैदों बिनो दै बथलसे होनांगौ बे बाथ्रायाबो एरेन्जआनो जायाखै बानायसे सुबुंसाखौ बुंबाय दैयाथ' नोंनिनो बानायसेयाथ' आरो दिनै खालामबाय आंनिथ' नङा दै लोंनाया बिदि जायो नामा नंगौ मिनि गारनाय नङा बानायसे अथ' बे 38 बोसोर जों बेखौसो रोंबाय नामा बेखौसो सोलोंबाय नामा जोंनि उनाव इयुन जोलै गोदान राइटार गोदान स्कलार फैगासिनो दं बिथांमोननो जोङो मोनसे आदर्श दिन्थिलांनांगोन जोङो नै राइटार्स एकाडेमि दाराय जों बेफोरबायदि खामानिखौ मावफुङो जों आब्रुथि दं खौसेथि दं गोरोबथि दं गावजों गाव सहायलायनाय दं गावजों गाव सहायनायखौ आं नुवाखै मानो नुवाखै आफादगिरिजों लेङाइ आफादगिरिजों जेबो सोमोन्दो गैया गाहाय नेहाथारिजों आफादगिरिजों लेङाइ नेहाथारिजों जेबो सोमोन्दो गैया आरो गुबुन नेहाथारिफोरजोंबो जेबो सोमोन्दो गैया न' क'अर्डिनेशन बे न' क'अर्डिनेशननि गेजेरजोंनो नैफोरबायदि इनडिसिप्लिना जायो आरो आं दिनै बुंबाय आफादगिरिखौ नोङो बे आफाद सालायनाय समाव मबाइलजोंल' बेस्थ' थायो नोङो नोंहा माबा बिजनेस दंब्ला बाहेरायाव थांनानै रायलायो नोङो आफाद सलायफुनाय समावबो रायलायनाय नोंनि लेक्सारखौ दोननानै मबाइल हमनांगौ मा बेलाय जीवननि बे माबा मोनसे नोंनि शिक्षा नामा आं दिनै बे बाथ्राखौसो बुंनो होनना फैदों आंखौ गाज्रि मोननानै आंखौ माबा जानानै बेबायदि आंखौ एरख'योब्ला जेबो माबा गैया खारन आङो बे 38 बोसोरा नंनायनि नङिनि बाहागो लाबाय नुबाय बेखौनो इनडिसिप्लिनानो जोबा एभ्रि स्टेपआव इनडिसिप्लिनब्ला जों मा लानानै मा थांखि लानानै बे आफादखौ दादोंमोन बे मिनिंलेस फरायसाफ्रा दिनै जाखांबोनाय फरायसाफ्रा आवगायबोदों गोदानै नाथाय जों बेखौनो नुयो लेक्सार होफुनाय समाव फन फैब्ला आफादगिरिया माइकआवसो बेयो इक' जाहैयो बे बाथ्राखौ आं बुंबाय आगोलाव नोङो माबा रायलायनांगौब्ला बाहेरायाव थांनानै रायलाय नोंहा बिजनेस जोबनो थाङा 101टा बिजनेस बेबायदि होननानै नोङो बे आफाद दैदेननायाव बे खामानिखौ मावगोन नामा नों बेखेवगिरि हिसाबै बे बाथ्राखौ आं बुंनाङामोन खिन्थु आं बुंनो बाध्य जादों 38 बोसोरावबो बे लेसना जोंनि मेलेमाव जोंनि खोमायाव हाबैनि थाखाय दिनै बे मोनसे अफिस रुम भाइस प्रिन्सिपालनि अफिस रुमआ
मा रुम बियो कनफारेन्स हल बिसिनि मालाय गावसिनि बायदियै कनफारेन्स हल बियो खिन्थु जोंनि राइटार्स एकाडेमिनि थाखाय बे कनफारेन्स हला नङा नांगौबा जोङो बे प्रग्रामखौ खुङाना why so much indiscipline why so much irregularities नैबे जिनिसखौ जोङो मोदोमाव नांनांगोन मावनायनि गेजेरजों जों सोलोंबोबाय नाथाय जोंनि डिसिप्लिन खालामोब्ला बेयो जोंनि थाखाय जोबोद लाजिथाव आरोबाव थुलुंगा गैयि जायो जोंनि फरायसाफ्रा दा जोंखौनो फल' खालामगासिनो दं जोंखौनो होसोगासिनो दङ आइ फै आफा फै जोंनि खर'नि जिनिसखौ बोस्रांफै होननाय बाथ्रा बायदिनो जोङो फरायसाफोरनो लामाखौ दिन्थिलांनांगौ आरो जोंहा खौसेथि दङ जोंहा आब्रुथि दङ जोंहा गोरोबथि दङ आरोबाव जोङो गोथों लामाजों आवगायलांनानै बे राइटार्स एकाडेमि गौथुमखौ बर' रायग्रा जथुमनिनो मोनसे आदर्श मावख' आदर्श मोनसे फसंथान होननानै जोङो दिन्थिलांनांगोन जोंहा अनेक सम दं नाथाय अनेक सम गैया बेनो जाबाय खामानिखौ मावनो बेलायाव जोंहा जे हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ होसोनानै जों मावगोन 9:30 जानांगौआ नै दा 12टायानो जाबाय दा होनबा आराय घन्टा लेट जानायनि उनाव जोंहा आरो हजोंहाय मा थाबावखो नैबे खामानिखौ आंबो लेट फैदों बेसुर आंहा आफसोस गैया जे बेखौ बेखेवगिरि हिसाबै मोनहैयाब्ला आंहा जेबो गैया आं थांनांगौ नैबेबायदि फैजागोन दा बेखेवगिरि हिसाबै आङो आरो गोलाव बिबुंथि लाखिला आं बेखौनो खावलायदों जोंहा सोलोंनांगौ अनेक दं रोंनांगौ अनेक दं आरोबाव सावरायमेलनि गेजेरजों जोंनि थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव नों दानागार आन्दागार मावनांगौ खामानि दं गासै खामानिखौ जों मिनिगारनानै एंगारनो नाङा गासै खामानिखौ जोङो नैबे आंल' मावनांगौ आंसो रोङो बेबायदि बाथ्राखौ साननो नाङा जे जोङो रायज्लाय होनलाय आवगायलांनि आफादखौ साबसिन हामसिन खालामलांनि बे मिजिङै खामानि मावगोन होननानै आङो बयखौबो खावलायबाय आंनि बुंनायनि ढंआ दिनै गुबुन जादों बेनि थाखाय निमाहा बिबाय आरोबाव इयुनफ्राव जोङो बेबायदिनो आरोबाव जाब्बा जुब्बा माने आलायाथानि जाहाथे आफादखौ दैदेनलांनायनि फारसे साना लेट जादों बिनि गेजेरजोंनो जोङो दिनै हाबाफारिखौ मावफुंनांगोन आरोबाव हाबाफारि बायदि जों आवगायलांनांगोन बेखौ मिजिंथिनानै आंनि बे खारांखास रावजों जेबो ओंथि गैयि होननानै सानदोंब्ला बेखौ साननानै लादो बेखेवनाय बिबुंथिखौ आं बावनो फोजोबबाय आरो बेखेवबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों बिथाङा माखासे बोसोननि बानबुंथिजों जों बेखेवनानै होलांनो हाबाफारिखौ जोङो बिथां साबायखर होबाय आरो मोनसे खोथाखौ रिप्लाइ होनांगौ जादों जे जोंनि हाबाफारिखौ बानायनो थाखाय मोजां थावरखौनो होदोंमोन कलेजआ नाथाय जों एसे उसुबिदा फिल खालामनानै जों बोथोरनाय जादों बेवहाय लाबोनाय जादों आरो जों बुंनो थाङो अबयसे जोंनि दाख्लैनि हाबाफारियाव आं ओरैनो जास्ट नोंथांनो मोनथिगोन आरो जोंनि हाबाफारियाव क्ल'ज दर होननानै जों लाखादोंमोन सेमिनारखौ आरो बे अपेन नंखाया बे जोंनि सावरायग्राफोरनि गेजेराव बिसेसफोरनि गेजेराव जों मोजाङै जोङो दानख्लाब दुंख्लाब खालामनो हायो बे सेमिनार पेपारखौ आरो सेमिनार पेपारा सोदांलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि जार्नेलाव बाहागो मोननो हायो बेखिनि एसां जिंगा मोननो बाथ्रा गैया जोंनो बोसोन जादों जों सोलोंनांगौ दङ आरो जोंथ' लागोन आंनि जोंनाव आंनि फरिखा लागोन जे बेखेवगिरिनि बोसोनफोरखौ जाहाथे फल' खालामो आरो बिथाङा जोंनि एडभाइजारखा बिथाङा जोंनो उन समावबो जोंनि भुल फान्थिफोरखौ फोसाबबाय थायो बेनि थाखाय मिजिं खालामबाय दा जोंहा सेथि हाबाफारि सावरायनानै सेथि हाबाफारि बेखौ जोङो जागायजेनसै आरो बेयावनो बुंखानाय जाहैबाय जे नैथिया सावरायमेल जोंनि सेसन टेकनिकेल सेसन 2 बेखौ सामलायनो जोंनि लेङाफोरनि दङमोन मानो प्रधानसो बिथाङा देहा मोजाङैखौ फैनो हायाखै
दा बिथाङा फैनो हायैखाय बे सेथि फरायनानै एबा टेकनिकेल सेसन वानजोंनो सेकेन्ड सेसनफोरखौबो खेबसेनो लांदोंनि टाइमावबो सेभ जादों दा बे हिसाबै आंनो मासिगिरि बे टेकनिकेल सेसन वानाव दा टुखौबो आं सामलायनानै बुंबाय जों बिनि उनाव जोङो ओंखाम जालायनानै टेकनिकेल सेसन थ्रियाव जों हाबगोन दा गिबियावनो जोङो मोननै आयदा गिबि जाहैबाय सोरां मन्जु थियेटारनि 50 बोसोरारि बेनि बिहोमा बे हाबाफारि आरो उननि सेसननि बर' थुनलाइनि फारि दावगानायाव खुगा थुनलाइनि बिहोमा बे मोननै सावरायगिरिफोरखौ जोंनो गथायनो थाखाय रिसर्च पार्सनफ्रा अलरेडि सफैदों सासेया लामायाव दङ दा जोङो आवगायलांबाय थादोंनि बेनि उनावहाय बिथांमोन फैयोब्ला बिथांमोनजों उनाव फैगोन दा गिबियावनो सोरां मन्जु थियेटारनि 50 बोसोरारि बिनि बिहोमा बे हाबाफारियाव बाहागो लानो हांख्राय हरनाय कलम ब्रह्म बिथांखौ जोङो गावनि सावरायनायखौ जों फरायफिननो खावलायदोंमोन बिथांखौ आं सिनायथि होनो लुबैदों ओरैबायदि जे बिथाङा सोरां मन्जु थियेटारजों नांथाबनानै दङ गावनि साख्रि जिउ बिनि उनावबो बिथाङा सोरां मन्जु थियेटार लोगोसेनो बायदिसिना थियेटार अर्गानाइजेसनफोरजोंहाय बिथाङा सोमोन्दो दंमोन आरो बिथाङा बिटिसिनि हारिमु बिफाननिबो बिथां मावख'ग्रा जाफैदों उनसंनाय दा आजिरा मोनबाय दा जों बिथांखौ जोङो सायख'दोंमोन बिथाङा सोरां मन्जु थियेटारनि दाख्लै बावैसो 50 बोसोर जेब्ला हाबाफारि खुङो लेसारिया पाठसालायाव बिथाङा बाहागो लाहैदोंमोन आरो गावनि मोन्दांथिजों बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंनाय जों बयबो मिथिलायो गावनि सावरायबिदांखौ फरायथिनो फरायबाय आरो बे सावरायबिदांखौ जोङो बयबो बेयाव थानाय गासै रिसार्च स्कलारफोर आरो लिरगिरि मोनथाममोनहा दा बे दानथेलायनायनि खाबुखौ मोनो आं गिबियावनो बिथांखौ गावनि सावरायबिदांखौ फरायनो खावलाय माननीय महापाटी ini orang ini Seorang maju teater ini angni orang Seorang maju teaterku teater di bagai orang ini apa yang ini How carry jari itu, ang sundu hui bungulan, ang dindani lah bungulan kasi jari itu, kita ambil hal forest ini. Akademik mau itu mau apa dramatik force mau beri fikir drama, mau beri kalkuli macam itu ang akademik mau apa ang dindani lah bungulan jari itu, jadi jari itu tunggu kayak apa begini, kita ambil forest ini juga. Ini yang abe maksud how carry ni mau ya beri Maafkan source of fikir. Dikurangi sungguh mungkin ini kan seorang mundur bisa apa tidak mungkin seorang mundur teater ini. Bagi yang signifikan bisa dia berbareng problem ini yang bisa saya kau ini siapa? Hampir apa dia mungkin ini nak kali di golden yang bisa ang media ng seorang maju teater orang dah kali menikah, aku ni city kan, bintang mau bagi mereka. Ada be golden juga bilang bintang mau mendang ke, ang itu loh bungkuran. Ang ini research paper aja dawai ARONAI aja apa ni sedang dawai ARONAI aja apa ni sedang kayak seorang maju teater, bintang orang. Ang itu How carry sesuatu lawan yang sungguh itu, sorbo potensi jodohnya naikkan kolom buku itu, wide ada nih buku itu bahasa Indonesia ni, pun how carry buku tangki nanti bungai, harus saja konsumsi bagi lah, how kaya, orang mari neder orang jai di pun orang jai, guru ada sahur di pun guru ada sahur, rang di pun rang kamai ni, raha, konsumsi di pun kamai ni kepala, raha macam turun pun, dia jiwa ni raha, kamai ni turun. और अभी थर्ड गांव से तुम कौन फैली जीवना शुभम महली के जरो इसे रो ना
मोनसे फावथायनाय नायनाय सुबुङा फावथायनि गेजेरजों माखासे गियान आरो बोसोन सोलोंनाय भारतनि गुबै सलन्थाइमा रामायणनि श्रबणनि मेगन नुयै बिमा बिफाखौ गोथार गोसो गोरबोजों सिबिनाय खान्थिखौ थुनफावथायनि गेजेरजों नुनानै उन्दै बैसोनि महात्मा गान्धीनि अरायजिउआ आबुं बुसथि महर लादों। मुलुग मुंदांखा थुनफावथायगिरि इब्सेननि ए डल हाउस फावथाया दुलाराय इउरप हादोरमायाव सानसे हिन्जाव माहारिफोरनि जांख्रिनाय जाय जांख्रिथायनि फिथाइ महरै दिनै दुलाराय मुलुगनि हिन्जाव माहारिया हौवाफोरजों लोगोसे गोनोखो मुगानि अराय आयदायावनो समानै बाहागो मोननायनि मोन्थाय मोननाय जाबाय। शेक्सपियारनि रमिअ जुलियट थुनफावथाया सुबुंनि थार अनलायनायनि अरायथा बेसेन बिदिन्थि बिदिनो आइनेस्क'नि दि सेयार आरो लण्डन नगरनि मुंदांखा मिनिहोग्रा फावखुंग्रि चार्ली चैप्लिननि लाइट थुनफावथाया मुलुगनि थुनलाइगिरि हारिमुगिरिफोरखौ सुबुङा मुगा मुगैनाय मिनिनाय आखुथायखौ खेंफोरथिदों। बिसोरनि अनगायै मुलुग मुंदांखा थुनफावथायगिरिमोन जेरै स्टकह'लमनि आगस्ट स्ट्रिनबार्ग, रुस हादरनि आन्टन चेखभ, केम्प नोगोरनि लुइजि पिरान्डेलो, जार्मान थुनफावथायगिरि बार्टोल्ट ब्रेख्ट, आमेरिकानि आर्थार मिलार, बार्लिन नोगोरनि सेमुएल बेकेट, आमेरिकानि बिदिनो मुंदांखा फावथुनगिरिफोरनि फावथायनि गेजेरजों आं बारस'नोसै माखासे फावथुनगिरिफोरा बिसोरनि नाटकनि गेजेरजों संसाराव सब गुबुन आयदायाव जांख्रिथाय होमबा बेनिफ्राय जों मिथिना मोनबाय दि फावथाया बिथांमोननि बे मुलुग मुंदांखा फावथुनगिरिफोरनि फावथायनि गेजेरजों मोनसे मुलुग संसार जागरण लाबोनायनि बे घटनानिफ्राय जों मिथिना मोनबाय दि फावथाया मोनसे समाजाव देशआव मोनसे जागरण लाबोनो हागोन। आं बेखौ फरायदोंब्ला आं बिनि फरायनाय लिरनायनि माबा सामारिखौ आं बुंलांसै। मेइन थांखिया जाबाय सोरां मन्दिर थांखियानो आंहा बेहायसो आरो हांख्रायदोंबो आं बे खारनावसो हांख्रायदों। दा बे फावथाया माबोरै जागरण लाबोदों बै मुलुग मुंदांखा थुनफावथायगिरिफोरनि नामखौ आं मख'दों बिथांमोननि माबाखौ आं फरायबाय नाटकखौ फरायदों सोरनिबा नाटकखौ आं फरायनो नाथाय बिथांमोननि जारिमिनखौ आं फरायनो मोन्दों आरोखि फरायदों। बिथांमोननि नाटकनि गेजेरजों बिथांमोना सामारिया ओरैहाय जे द्रामानि गेजेरजों मोनसे समाजखौ देशखौ जातिखौ जागरण लाबोनो हायो। बिथांमोना बुंदों सानसेयावनो अर सुनो हायो द्रामानि गेजेरजों सानसेयावनो दानलाय सुलाय गोथैसारि खालामनो हायो ससान खालामनो हायो देशखौ जातिखौ माहारिखौ गोसो जायोब्ला द्रामानि गेजेरजों सासे नायथफोरा एकदम ससान खालामनो हायो दानलाय सुलाय सेव हांगार खालामनो हायो ओरैबायदि सक्ति बे द्रामा। दा बे बाथ्राखौनो बिथांमोना द्रामानि गेजेरजों फोरमायथिदों। दा बेनिखायनो जों मिथिना मोनबाय आं बारस'नोसै जों मिथिना मोनबाय द्रामाया अत्यन्त सक्तिशालि मोनसे अर्गेन। मेथाइ खोनानानै मेथाइखौ जों खोनायो रेडिअ सेन्टाराव रेडिअआवबो खोनायो टिभिआवबो खोनायो ओमफ्राय फांसनावबो खोनायो खिन्थु मेथाइनि गेजेरजोंबो जागरण टाइपनि मेथाइ दङ गैया नङा खिन्थु मेथाइआ जेरै जांख्रिथाय लाबोनो हागोन गोसोखौ माबाखौ फुदुंनो हागोन द्रामा बायदि हाया मेथाइआ हाया। आंबो मेथाइ खनो खिन्थु अनेक मेथाइ खनो जागरणनि मेथाइ खिन्थु गोसोखौ फुदुंनो हाया एसे लिमिटेड खिन्थु द्रामाया जागरण लाबोनो हायो एकदम दुंहाव बारहावा लाबोनो हायो। बेखौ बै राइटारफोरनि माबायानो बुंदों बिसोरनि द्रामाफ्रानो मख'बाय महात्मा गान्धीया माबोरै जीवन माबोरै सोलायखो मोनसे बे श्रावणार पितृभक्ति नाटकखौ नायनानै मोनसे जिबनानो सोलायथारबाय आरोखि दुथां गोसो साननाय दंमोन दुथां माबा दंबाबो सेस सोलाय। आच्छा आं बेफोरखौ बुंजोबला गतिके द्रामाखौ जोंहा भारतआवबो द्रामानि माबाया दङमोन। दा बे द्रामानि परिबेसा बोरै फैखो थुनफावथायनि जागरना माबाया बोरै फैखो जोंहा भारतआव बेफोरबायदि द्रामानि परिबेस जागरण द्रामानि मोनसे जांख्रिथाय गैया बेखौ सोरां हादोरनिफ्राय फैदों द्रामानि माबाया द्रामानि परिबेसा जांख्रिथाय जागरना रिनायसेन्सआ सोनाब हादोरनिफ्राय फैदों। सोनाब हादोरनिफ्राय ग्रीकखौ मख'जोबनांगोन ग्रीकफोरा गोदोथ' द्रामा गैयामोन माबोरैथो फैखो द्रामाया ग्रीकफोरा डायनासास होननाय मोदायखौ जोबोर फुजियोमोन। डायनासासखौ दंफां सिङाव थांनानै बबेबा जायगायाव थांनानै बेखौ बिथांमोना डायनासास होननाय मोदायखौ जोबोर फुजियोमोन
जोबोद गोरा खेथि बाथि मोजां बयबो मंगल जादों बयबो सोरां जादों ओरै होननानै बायदिसिना माबाजों सोरां लुबैनानै डायनासस माने ग्रिकफोरा डायनासस मोदायखौ फुजियो बेवहाय बायदिसिना आव फाव खालामदों बिथांमोना बेहाय बे आव फावखौ माबा होनो थाखाय जाग्रत खालामनो थाखाय डिथेरेम होननाय मोनसे करस होननाय मोनसे मोसानो हाजादोंमोन आरो बे डिथेरेम होननाय मोनसे बिसा दामग्रा मोनसे माबा दंमोन बैसोर दामग्रा आरो मोसाग्रा हानजानि जागोन बे फुजिनाया माबा जादों बे मन्दिराव फुजिनायावनो ओरै हे आफा आनान गसाइ हे आफा डायनासस होननानै बुंनानै ओरै बायदिसिना फाव फेसन खालामनायावनो बै माबाया द्रामानि फेसना फैदों बिनि आवगाय कुनु द्रामा होननाय गैयामोन भारतावबो गैयामोन बर'बो गैया बुहुमावबो द्रामानि माबा परिबेस गैयामोन बिसोर बै ग्रिकफोरा डायनासस मोदायखौ फुजिनायाव बायदिसिना आव फाव खालामनाय बे मोनसे माने अभिनयनि मुद्रा फैदोंसै आरो बे अभिनयनि मुद्राखौ जागोनानै लाबोदि थेरे कलस होननाय मोनसे हानजाया दामग्रा हानजाया ओमफ्राय डेथेरेन होननाया मोनसे माने दामग्रा हानजा ओमफ्राय कलस होननाया मोनसे मिउजिक कनसार्ट पार्टि दा बिनिफ्रायनो फैबाय सोनाब हादोरनिफ्राय फैयै बेबायदिनो बेखौ आं बुंजोबला सोनाब हादोरनिफ्राय फैयै भारतावबो हाबफैबाय बेबायदिनो फैयै द्रामा बिदिनो मोसाय बयबो मन्दिराव खुलुमो इसोरखौ गावबा गावनि मिजिङाव खुलुमनानै बायदिसिना फाव फेसन लानानै खुलुमनानै बे अभिनयनि मुद्राया फैयो आरो बे अभिनयनि मुद्राया फैयो प्रथम इखानस्के बे अभिनयनि मुद्राखौ मोसानायनि फावजों खुलुमनायनि फावजों प्रथम अभिनयनि फावखौ लाबोदों जापानि इखानस्के भारताव बयबो माबाफ्रा बयबो नायटकारफ्रा सिखार जादों इखानस्के होननाय एक्टरा प्रथम अभिनयनि मुद्राजों खालामथारदों इखानस्के बिथां जापाननि इखानस्के बेनिफ्राय इखानस्के दा अभिनयनि मुद्राखौ लाबोदों मुदायखौ फुजिनो बेनिफ्राय अभिनयनि मुद्राखौ लाबोदों बे नायटकारफ्रा थेसपिस होननाया सेकेन्डलि थेसपिसा बिदि सोनाब हादोरनि बिसोर थेसपिसा सेकेन्ड अभिनेता इखानस्केनि उनाव सेकेन्ड अभिनेता जाबाय थेसपिसा गाव लिरोबो आरो बिनि डायलगखौ गावनि डायलगखौ लिरनायावनो गावनि डायलगखौनो बिथाङा फाव फेसन खालाम मन्दिराव फुजिसालियाव फुजिनाय अभिनय बे थेसपिसा अभिनयखौनो खालामथारो अभिनय जाथारो दा बेनिखायनो सोनाब हादोरनिफ्राय फैयै आं फोजोबनोसै बेखौ द्रामानि फावखौ सोनाब हादोरनिफ्राय फैबाय इन्डियायाव फैबाय इन्डियायाव बेफोरखौ बुंजोबला दा इन्डियायाव माबोरै हाबो इन्डियायाव हाबनो कलकाता हाबजेनदों बेबायदिनो मोनसे माबाया कलकाता हाबजेनदों द्रामानि फावा कलकाता हाबजेनदों कलकातायाव माबोरै हाबजेनखो बै सोनाबारिनि बे द्रामाटिक फावा फैयै भारताव सारा इन्डियायावनो सारा वर्ल्डआनो थांबाय बिदि फाव फेसनजों खालामनाय अभिनयनि मुद्राया थांबाय बेनिफ्रायनो द्रामाखौ सृष्टि जालांबाय भारताव हाबजेनदों कलकाता नोगोराव हाबजेनदों माबोरै हाबखो धोरोमारि फावथायनि गेजेरजों हाबबाय बै सोनाब हादोरावबो धोरोमारि फावथायजों जागायदों आरो बेनिफ्राय काल्पनिक नाटक कल्पना आरोखि माने गाव मा सानखांदों सोनाब हादोरावबो प्रथमे धोरोमखौ लानानै मानसि बबे खामानिखौ मावब्ला धोरोम जायो बबेखौ बुंब्ला धोरोम जायो बेफोरखौ लानानैबो बिथांमोना सोनाब हादोरखौ नाटकआव लिरदों बेखौ धोरोमारि नायजा होनना बुंदों बेनिफ्राय धोरोमारि नायजाखौ बेसे नायबावनो आंगायो मानसिया मोनसे जिनिसखौ नुबाय थानो ना बेफोरखौ जोङो जायैनो मोनसे आंगायनाय फैयो बे धोरोमारि नायजाखौ मोनसे समावनो आंगायनाय फैयो बे आंगायनायखौ सोलायनानै बिनि रसखौ सोलायनो थाखाय मानसिया आरो मोनसे फैलायबाय काल्पनिक नाटक बेखौ माइथलजिकेल द्रामा होनना बुङो काल्पनिक नाटक कल्पना आरोखि जोंना बर'नियाव बे जात्रागा माइथलजिकेल द्रामा बर'नि लांदां गाना माइथलजिकेल गैया आरोखि लांदां कल्पना आरोखि आं मायबा सानखांदों लिरदों आरोखि जोंना उसुर दं माबालायनाय उसुर हारि फैलायनाय दानब हारि खालामलायनाय दानब हारि माबालायनाय माबाजों मानसिजों जुनारजों रायलायलायनाय जुनारजों माबाजों
सियालजोंनो जों रायलायलायनाय जुनारजों मानसिजों हाबा जालायनाय द्रामानि बिदि जोङो लांदां गानो जे देखाय मुसुरहाय सोरबा सिख्लाखौ बिसोरलायनो सोरगोआव थायो सोरगोनिफ्राय फैनानै जोंनि बे मोख्रानि बिराद समायना रमायना सिख्लाखौ नुनानै बोना लांबाय लायो ओमफ्राय बिराद जादों बिदि कल्पना बेफोर बे मोगथां मुलुगजों खुनु लोब्बा गैया नङाबो जानो हागौ बेबायदि द्रामाया सोनाबाजों फैयो बेनो बै माबाया बे धोरोमारिनिफ्राय फैनानै काल्पनिक माबायाव फैबाय काल्पनिक मिथोलजिकेल कलकातायाव पठाबबाय बेनिफ्राय फैबाय जारिमिनारि ओमफ्राय जारिमिन फैबाय कल्पना माइथलजिकेल द्रामानि उनाव जारिमिनाव फैबाय आं बेखौ द्रामानि फ्ल'खौ फोजोबनोसै कल्पनायाव फैयो माने जारिमिनाव फैयो ओमफ्राय गोदोनि राजा महाराजाखौ लानानै माबानाय लिरनाय माबाया सारा मुलुगावबो सोनारदों बियो गोदोनि राजा महाराजा सान्थ्रि बान्थ्रिफोरा जुद्ध नांनाय माबा दावहा नांनाय बेफोरबायदि फ्ल'आ सोनाब हादरावबो दङ बैसोरखौनो बिथांमोना दिन्थिबाय ग्रिक हादरावनो दिन्थिजेनदों बेखौ जोङो जारिमिनारि बिसोरनावबो दङ जारिमिन जारिमिननि फावथाय लिरलायबाय जारिमिननि फावथायखौबो आंगायलायबाय बेसेबा नायबावनो बेनिफ्राय फैलायबाय जारिमिनारिनि उनाव फैदानिया गोदान मुगानि नाटक फैबाय एसे जारिमिनारि नाटक नायबावनो जाया माबादोंमोन बखिदोंमोन माबादोंमोन बेफोरखौनो बेसे नायबावनो बेनिफ्राय फैबाय आधुनिक मुगानि नाटक बे जोंनि भारताव हाबफैबाय जोंनि भारताव ड्रामाटिक फ्ल'आ हाबजेननाया कलकातायाव हाबजेननाय माने मडार्न ड्रामा फैलायबाय आरोखि मडार्न ड्रामायाव बे कलकातायाव हाबजेनो धोरोमारि नायजोबाबो कलकाता भारताव हाबनायनि सिगां कलकाता हाबजेनो बे बाउन्डारि नांबाय वर्ल्डनि मोनसे बाउन्डारि धोरोमारि नायजोबाबो काल्पनिक नाटकखौ जात्रा गान बिसोरो खालामदों कलकातानि मानसिफोरा खालामदों बे जात्रा गानखौ खालामनाय माबा जोंनि बेंगल बर्डार नालाय क'क्राझार आसामाव फैबाय ओमफ्राय क'क्राझाराव खालामजेनदों क'क्राझारनिफ्राय सोलानो सारा माबाया बर' सखौ हाबैयो बेफोराव जों रायखांनांगोन बै जात्रा गाननि अस्थाफोरखौ बे दारेन्द्र बसुमतारी सला अस्था मुथुरा हादर बसुमतारी बिथांमोना बे बेंगलनि मानसिफ्रा बेंगलनि माबाफोरा फावथायगिरिफ्रा बेवहाय क'क्राझाराव खालामफैबाय क'क्राझारावनो खालामफैजेनदों बेखौ नायै नायैनो जोंनि गेजेरावबो सार अस्थाद ओंखारबाय जोङो बे अस्थादखौ जोङो जात्रा गान अस्थाद होनना बुङो बे जात्रा गान अस्थादफ्रा गावनो मोसायो गावनो दामनायखौ दिन्थियो गावनो सुखुवा गावनो मोसानायखौ दिन्थियो गावनो हारिमुनि दामथिनि माबा गावनो अभिनय देखायो जात्रा गान अस्थादफ्रा आखुथाय जात्रा गाननि आखुथाय बे माबाया बर'नि गेजेरावबो हाबो बेनिफ्राय दा बेहाय जोंहा दारेन्द्र बसुमतारी मख'नाय सला अस्थाद मोना मख'जागोन गुनेस्वर दैमारि मोना मख'जाथाव बेफोर जोंना थालांबाय आं फरायजोबला बेफोर जारिमिनाव दंखाजोबो आं बुंबाय बेखायनो औ ओमफ्राय दाना औ जारिमिन बिथांमोना अस्थाद नाम मोनबाय अस्थाद थाबाय बिथांमोना गावनो फोरोङो गावनो डेन्सार गावनो एक्टर गावनो मिउजिसियान ओरै थांलायबाय मोसानो थांबाय ओरै हारिमुनि दामनो थांलाय जोंनो नुदों उन्दै अस्थादफोरा बे अस्थादफोरा माबायदि फोरोङो माबायदि जोंथ' सिख्ला बायदि आरो सिख्रि बायदि ओरै थांलायबाय ओरै फैलायबाय बेफोरबाय थायो उन्दै दा बिसोरनिफ्राय नुबाय जों बेखौथ' जोङो बर'आ खालामजेनाखै बे कलकातानिफ्राय फैदों कलकातानि बबेनिफ्राय बै सोनाबहा बिदि मोनबाय आदसा बे फ्ल'खौ आं फोजोबनोसै समबो गैला काल्पनिक बेनिफ्राय जोङो दा ससियेल ड्रामा फैबाय ससियेल ड्रामानि खेत्र बे समाव दारेन्द्र बसुमतारीबो कलकातायाव सोलोंहैदोंमोन ड्रामा सोलोंदों दारेन्द्र बसुमतारीखौनो जों बुंनांगोन मडार्न ड्रामानि पायनियारखौ दारेन्द्र बसुमतारीखौ होननांगोन जोंनि बर'नि जारिमिनावबो लिरनाय दंखायो ओमफ्राय बे जारिमिनारि माबानि खेत्रआव बे दारेन्द्र बसुमतारीखौ मडार्ननि खेत्रआव दारेन्द्र बसुमतारीखौ होननांगोन दारेन्द्र बसुमतारीया गोबां नाटक लिरदों गोबां नाटक लिरदों ओमफ्राय बे आधुनिक बिथाङा जात्रा गाननि लांदां गाननि माबाखौ परिबेसखौ दोनथ'लायबाय बेखौ नांनानै बेसे नायबावनो मानसिफोरा बाबाय दानि बिथाङा मडार्न नाटकखौ लिरग्रा जाबाय दा मडार्न नाटकखौ लिरनायाव जोङो प्रथम बेयाव आं जों मिथिना मोननाय बायदिब्ला रुंसारि सतिश चन्द्र बसुमतारीयानो लिरजेनदों माबाखौ हामफे नालामुहा क'क्राझारनि बर' सात्र सन्मिलनाव बर' सात्र सन्मिलनाव क'क्राझारनि मिथिना मोननाय बायदिब्ला बर'नि मादाव गुबै
नालाबुहा नाटकखौ दिन्थिजेननाय जादों आरोखि जेरै शंकरदेबा सिन्न जात्राखौ दिन्थिजेनदोंमोन आसामाव बर'नि मादाव प्रथम खिन्थिगासे नायजों दिन्थिजेनदोंमोन सतिश चन्द्र बसुमतारीनि नालाबुहा नाटकखौ दिन्थिजेननाय जादों बेखौ क'क्राझार मैदेरखर ओमफ्राय फुल लेन्थ ड्रामा प्रथम बर'नि फुल लेन्थ ड्रामाया प्रथम हामफे बे हामफे नाटकखौ बे फुल लेन्थ ड्रामा आरोखि बेखौ फुल लेन्थ ड्रामाखौ लिरदों बिथांनि फार्लारनि मुङा फुल लेन्थ बेनिफ्राय फारि जालांबाय फारि ओंखारलांबाय गोबां नाटकआ ओंखारलांबाय आं बाक्सबाय गोबां नाटकआ ओंखारलांबाय लिरगिरि ओंखारलांबाय अभिनेता ओंखारलांबाय दा इखार नस्कर प्रथम अभिनेता इखार नस्करनि उनाव टेस्ट पिस दा हाजार अभिनेता ओंखारलांबाय एमएसआर ग्रुपनि अभिनेता भाइममान थियाटारनि अभिनेता सिनेमानि एक्टर हाजार थियाटार गतिके दा बे थियाटारखौ बे ड्रामानि माबाया जागोन गोबां फैबाय बहुद गोबां सोलायनाय फैबाय दा बे सोलायनाय जों ससियेल ड्रामानि माबायाव फैदों ससियेल ड्रामायाव जोंहा सोलायजेनदों जागरण फैदों समाजाव मा जादों मा इनाय उदखार जादों बबेफोरनो दुलारिफ्रा मा खालामदों जे बेखौ सोदांनो थाखाय मानसिनि माने बानजायथो आखुफोरखौ सोदांनो थाखाय बिथांमोना बे दारेन्द्र बसुमतारी ना बै गोदोनि नाट्यकारमोना ससियेल ड्रामाखौ लिरनाय जानायसै ससियेल ड्रामानिफ्राय मानो लिरनो मोजां मोनखो होनबालाय जारिमिनारि नाटक धोरोमारि नाटकखौ लिरगोन साबसिन नायनो मा बिदिनो मा रिफर्मेसन जागोन बिथांमोना बुजि मोनबाय बिदिनो रिफर्मेसन जायाखै बिदि बे बुंबाय ससियेल ड्रामाखौ लिरनांगौ वेस्टार्न हादरनि मानसिफ्रा कलकातानि मानसिफ्रा लिरनाय बायदि जों ससियेल ड्रामाखौ लिरनांगौ ससियेल ड्रामाजों पासफोर फुरानफोरखौ माबाखौ सोंखायदों परिबर्तन जागोन बिदि रायलायो आरो बिदि रायलायनानै बयबो ससियेल ड्रामाखौनो लिरनाय जाबाय दा बे ससियेल ड्रामाखौ लिरनायनि खेत्रआव जोंहा कमल कुमार ब्रह्मखौ बानायगोन कमल कुमार रेडिअ सेन्टारखौ जों माबानांगोन फावथाया जारि मुसुखा थियाटारखौबो मख'नांगोन जों आं लिरजोबदों बेहाय सोर मुसुखा थियाटारखौ पुतला थियाटारखौ सोर खालामदों बेवहाय सब लिरजोबदों जारिमिना रायथाइ होग्रा दिनाव थाबाय बहाबा साफायनो हायोब्ला साफायखौ लिरनो हायोब्ला बेखौ दंजोबथारा लिरनो हरखौ बेखौ आङो साननानै लिराखै आं बहुद नागिरनानैसो बहुद सर्टखौ नागिरनानै लिरदों बहुद खस्थ' जादों बे सर्टखौ नागिरनायाव मानो होनबा बे खस्थ'खौ आङो बेखौ आं खालामनांगोन मानो होनब्ला बेखौ आं कल्पना खालामनानै लिरबाथ' जानाय नङा एकदम सैथो जाथारनांगोन बाथ्रा मोनसे इतिहास जानांगोन बेनिखायनो आङो बेखौ आङो जुदि बहाय एकदम थांनानै आं नागिरना लायथारनो हादों सोर नायनो सोर सोर अस्टाराव मा फोरोंनानै सोर बिजुजां आच्छा गतिके बर'नि फावथायारि जांख्रिथायखौ लाबोनाया रिलिउसन मुसुखा थियाटारखौ जों मानिनांगोन मुसुखा थियाटारनि कन्ट्रिबिउसन दङ पुतला थियाटारनि कन्ट्रिबिउसन दङ आच्छा पुतला थियाटारनि उनाव जोङो मानिनांगोन रेडिअ सेन्टारनि ड्रामाया रेडिअ सेन्टारनि नाटकआबो जोंनि माबाखौ नाट्य जागरण लाबोदों आरो नाट्यनि जितु मोनसे जागरण बेखौ रेडिअ सेन्टारनि जोंनि नाटक फोसावनायफ्राबो जोंखौ जागरण लाबोदों आरो बे रेडिअ सेन्टारनि नाटकखौ प्रथम लिरजेननायखौ जोंनि थुनलाइगिरि फावथाय लिरगिरि कमल कुमार ब्रह्मआ मान्दार बिबार होननायखौ लिरदों मान्दार बिबार होननायखौ बिथाङा लिरजेनदों रेडिअ मान्दार बिबार राजा इरागदाव बेफोरखौ बिथाङा माखासे नाटकखौ लिरदों आरो बे नाटकखौ बिथांखौ फल' खालामनानै जोंबो नाटकखौ लिरदों रेडिअ आं बेखौ बुंजोबला कमल कुमार ब्रह्मनि राजा इरागदाव गोदान फैसालि प्रथम बिथाङा लिरदों मान्दार बिबार रेडिअ नाटक फोसावजेननाया मान्दार बिबार आंबो रेडिअ बै समाव रेडिअ एक्टर आर्टिस्टमोन आं मान्दार बिबारखौ प्ले खालामनो मोनासै रेडिअ बिनि उननि नाटकफोरखौ आं मोनजोबदों बिथांनि नाटकफोरखौ आच्छा बिनिफ्राय फैबाय थियाटार बे रेडिअ सेन्टारनि बे धौआ रेडिअ सेन्टारनि ड्रामाटिक धौ ड्रामाटिक जितु सर्ट बे सर्ट्सआ लाबोदों थियाटार फाइममोन थियाटार बेखौ बर'आव जोङो दावबायनांगौ होननानै बुंदों दा नोंथांमोना एकमन नंगौना नङा जोङो लिरगिरिफ्रा फावथायगिरिफ्रा माने बेखौ दावबायनाय जादों असमिया हारसाफोरा फाइममान थियाटार होनना बुङो फाइममान थियाटार जों बर'आव बेखौ दावबायनाय होनना बुंनाय जादों दा बेखौ नोंथांमोना माबाजों अबजार्भार दङ रिसार्च पार्सना बिथांमोना जोंखौ माबादों एक्टरफोर नंगौना नङा बेखौ दावबायनाय जाबाय
दावबायारि रायजोखौ जागोन लाबोनाया बे रिलिफ सेन्टारफ्राबो दारेन्द्र बसुमतारी नाटकखौ सृष्टि खालामो दा मोनसे खोथाखौ जोङो मोनसे मुंखौ जों होनो लुबैदों आसामाव बिदिनो जोंहा सानजौरां थियाटार सृष्टि जाबाय लाइमोन थियाटार जोनोम जाबाय अनफावरि आफाद सृष्टि जाबाय प्रथम बर'नि गेजेराव कमार्सियेल नाटक दिन्थिजेननाया जाबाय अनफावरि आफाद दा बाक्सा गोलैबोदों खामरुपमोन अनिल ब्रह्मआ दैदेननाय अनफावरि आफादानो कमार्सियेल नाटक बेखौ टिकेट सिस्टेम खालामथारनाय अनफावरि आफाद बेखौ अनिल ब्रह्मआ दैदेनदों बेखौ एवार्डबो मोनबाय अनिल ब्रह्मआनो प्राइम दावबायारि नायजाबि हिसाबै जागोन लाबोजेनदों बेनिफ्राय हिडिम्बा थियेटार सानजौरां थियेटार सानजौरां थियेटार बर' थियेटार फैबाय बेफोर फावगिरि हिसाबै मोनसे जागोन लाबोनो थाखाय बे समाव रावबो मानसिफोरा लेखा गोरों मानसिफोरा बर'नि गानाव बर' गान होनना बुङोमोन थियेटार होनना बुङामोन लेखा गोरों मानसिफ्रा थियेटाराव थांनायखौ मोनसे मुगैथाव आरो मिनियोमोन मानसिफ्रा है नोंथाङा माथो कलेजाव बिए फरायलायदों माबाखौ सोदेरदों गानाव लेखा गोरों मानसिया गानाव फैयो नामा हिडिम्बा थियेटार सानजौरां थियेटार जों दावबायलांबाय दा बेवहाय जों बे समाव जों गवालपारा होनोमोन गवालपारा होनोमोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट जाथ'वाखै बे गवालपारानि सिख्लाफ्रा हिन्जावफोरा जोंखौ ओंखायोमोन आरोखि बे समाव बिथांमोना आफादनि गानाव थियेटारनि मानसिफोर गामिनि मानसि गान्दौला होनोमोन आरोखि जोंखौनो गान्दौला होननानै जंखायो नोंनिया गुन्दा जानाय ओरै जंखायोमोन आरोखि जेनेबा थांदावनो हायामोन आरोखि दिनै नायबा हराव नायबा अखानायै जों ओरै थांदावनो हाला लाङो हाथायावबो थांनो हाला दखानावबो थाङो नोंनिया गुन्दा जानाया नोंनिया मेन एक्टर जानाया बर' गामि बर' बेबायदि आरो गान्दौला होनोमोन आरो बेनिफ्राय गान्दौला सोरबा बे गामिनि मानसिफोरा बे गामिनि मानसिजों रायज्लायब्रा ओमफ्राय ओरै एकदमना बुंसै फै जाबाय दं मा जाखो गानावनो बिदि रायज्लायनाय खामानि गैयामोन गान्दौलाफोरखौ बिदि रायज्लायनायबा हामा समाय थाखाय जायगा गैया बेबायदि मोनसे तासिल्य दंमोन आरोखि मोनसे बिराद परिबेस बहुद बेफोरखौ बुंजोबनो हाला बिराद मुगैनाय मादों आच्चा नोंथाङालाय माथो माब्रै कलेजाव बिए फरायलायदों मानो फैलाबायदों नोंलाय जोंना गवालपारायाव बिदि गैया ओमफ्राय जोंनिया गवालपारायाव बिदि गैया लेखा गोरों मानसिफोर बेफोरखौ हाकिम जायो उकिल जायो साख्रि मावो बेफोरसो मानसि नोंथाङालाय मा गानाव फैलाबायदों गाज्रि फाज्रि ओरै होननानै बुंखादों ओमफ्राय आं बेखौनो जबाब होनो दा गोदो आबै आबौमोना हमथाना लाखिबाय गान होननायखौ दा जोङो लेखा गोरोंफोरनि आखायावसो थानांगौ आगोल नोंथांमोना गाज्रि मोना नामा गाज्रि समाजा गाज्रि जायो नोंखौ नुनानै दस्राबो थांगोना बेखौनो जों लुबैदों थारमाने दा लेखा गोरोंफोरनि आखायावसो थांनांगौ दा बेफोर गोदो जाम्बा जाम्बियाव अखा होनना गानाव अखा होनना हमथाना लाखिबाय दा जों लेखा गोरोंफोरखौ हमथाना लाखिनो हामा दाखोयो जों गाज्रि मोनो बिदिखौ फैयो गतिके दा बेबो मोनसे परिबेस दंमोन आच्चा परिबेस दंमोन आं बुंदों जे आंबो मोनसे थांखि दङ जोंनिया थांखिया जाबाय मा जों दाला असमिया थियेटार नुवाखै एसेबां असमिया थियेटारफोर बेफोरथ' हेमुल थियेटार जाबायमोन एखेबारे कहिनुर थियेटार जाबायमोन आबाहन थियेटार जाबायमोन माबा जाम्बा माबा आबाहन थियेटार आराधना थियेटार जाबायमोन बे समावनो जोंहा मुगैनाय बिराद मुगैनायनि दं दाख्ला बिदि बिराद नोंसोर जेनेरेसनखौ नस्थ' खालामो बिसोर लेखा गोरों सिख्लाफोर बिदि बुंनो हायो जोंखौ आंखौ नंखाय कर्ट गालायनाय मानसिखौ बिदि बुंनो हायो आरो बिथांमोना ओरै बे मोनसे गाज्रि मोनसे कालसार दङ बेखौ हयथ' अप्रिय बाथ्राया हयथ' खिन्थु अप्रिय माने बिथांमोना बे थियेटारनि मानसिखौ मेकआप सेकआप खालामना हराव बे रंगिना संगिना माबादो बिराद सुन्दर नुयो आरो एकदम मोखांखौ जेबो नंखाथारा नायजाथारा दा बेखौनो बिराद सुन्दर नुनाय खाफालांनायनि कालसार दंमोन बे खाफालां जमा थायो बिथांमोना लांनाय बे थियेटार माबा जोबगोन माने समफोर जोबगोन खाफालांनायबो कालसार दं बे कालसारा दा आंबोथ' क'क्राझारनि जाबाय ओंखाम जोनोमा आंनिया मुसलपुराव आंबो ओंखामखौ आं क'क्राझारावनो जायो बिदिनो आंनि ओंखामनि जायगायाव दा एसे उसुबिदा खोनानायाव गवालपारायाव दंमोन आरोखि खारफालांनाय कालसार दंमोन बे कालसारा बे खारफालांनाय कालसारा खिन्थु बे लेखा गोरों जोंफोर थाङा
बे जाम्बा जाम्था ओरैनो रुवाथि थानांगौ बाबाय खामानिबो गैला जेरैबो खामानिबो बेफोरजों थाङो बेयावनो बदनाम खालामो बिसोर कुलुनुकुल बुबुलि पड़ा ओमफ्राय एकेबारे बाक्सायाव बदनाम है गलफोर गानो हागौ नामा सिख्लाफोर गोसो दे है गानो दाहर सेंग्राफोर दोनखारलाङो दा बाक्सायाव बिदि आरो बदनाम क'क्राझाराव दाथां गलफोराव दाथां गानो हागौ गलफोरनि सिख्लाफ्रा खाफाबि ओरै आচ্ছা गतिके दा बेफोरबायदि माखासे मोनसे जों माबादोंमोन बे परिबेसजों बे परिबेसजों जों खौसेबोनांसिगौ दा बे परिबेसखौ बेफोर मोनसे माबासो दा आं बेखौ बुङो लेखा गोरों गवालपारानि सिख्लाफोरा हाइलि क्वालिफाइड हिन्जावफ्रा माब्लाबाबो बिदि भुलखौ मावाखै जाम्बा जाम्बिसो खालामदों दे आं प्रमान आरोखि आं मोनसे बाक्सानि आं मिथियो सोर थांदों दाहोनाखौ गवालपारा दाहोना थानो दाथां हिन्जाव खारफा गवालपारानि हिन्जावफोर खारफावयो गार' दाथां गवालपारानि सिख्लाफ्रा खारफावयो बे मोनसे प्रपागान्डा दङ गाज्रि निउमार दङ खिन्थु आं स्टाडि खालामना मोनबाय सोर खारफालांदो बेखौ जा ओरैबो जाला रुवाथि बारिबो थाला नायनोबो मोजां नङा बेफोरबायदि सिख्लाफोरजों थाङो खिन्थु जाय हाइलि क्वालिफाइड सिख्लाफोर स्टेन्डार्ड सिख्ला नोंथांमोनबायदि हाइलि स्टेन्डार्ड सिख्लाफोर रावबो थाङाखै बिदि बदनाम आচ্ছা दा बेफोरो मोनसे जों बै परिबेसखौ जों खालामनांसिगोन आं फोजोबनोसै सोरां मन्दिरनि थियाटारनि बाथ्राखौ बुंनानै आं फोजोबनोसै बे बदनामसो जों बे परिबेसखौ माबानांसिगोन जोङो सोलायनांसिगोन जात्रा गाननि परिबेसखौ जोङो सोलायनानै जों जेरै माबानि आधुनिक माबायाव फैदों बिदिनो जों माखासे मानसि प्रपागान्डा माखासे जों मिसकनसेपसन भुल धारणा बेखौ जों नाजानांसिगोन ओमफ्राय आं बुंनाय बायदि नोंथांमोना बयबो मोनसे मेन्टेलिटि लानांगौ जोङो आगैमोन नोंथांमोना गाज्रि दामोन जोङो साहा लोंनोसै गय जाहाजे बुंसै आरोखि नोंथाङा मानो फैनांगौ हामाना गाज्रि जों माने बंस'खौ बर' हारिखौ नस्थ' खालामनाय जायो होननायफोरखौ जोङो मानांसिगोन दा आं बुंनाय बायदि नोंथांमोनाबो मेन्टेलिटिसो लानांगोन जे दा जोंनि समस्त माबायानो लेखा गोरोंफोरनि सायाव थानांगोन थुनलाइ जा हारिमु जा गान फाथि जा थियाटार जा लेखा गोरोंफोरनि सायाव थानांगोन दा बेखौनो आं जबाब होबोदों आচ্ছা गान्दौला होननायफ्रा गैला दा गुन्द्राहा सेटा एक्टरफोरखौ दा गान्दौला होनो जंखायला गुन्द्रा जानाय होननायखौ बुंला दा सोलायबाय परिबेस मोनसे सोलायबाय नुबाय दा बे परिबर्तन खालामनो थियाटार नाम लाबोदों ओमफ्राय हिरिम्बा थियाटार लाइमोन थियाटार लेम्बुर थियाटार आङो गासै 16 बोसोर आं लाइमोन थियाटाराव बर'नि तालुकनि लाइमोन थियाटाराव अभिनय खालामोन आं जा नुबाय मोनसे बहुद सोलायनाय फैबाय आरोखि सोलायनायाव फैबाय आरो फैसिगोन दा बे सोलायनाय लाबोनायाव माखासे थैजोब्बायबो हिरिम्बा थियाटार लेम्बुर थैबायबो दा थाबाय मात्र सोरां मन्दिर थियाटार सोरां मन्दिर थियाटारा थैनाय माखासे थैजोब्बाय थियाटारा थैनायनि कारना जाबाय मा आं बुंसै सोरां मन्दिरनि बाथ्राखौ बे कारणखौ आं बुंसै ओमफ्राय सोरां मन्दिरनि बाथ्राखौ फंनैसो बुंनानै फोजोबनोसै एकदमबारे आं मोनबोजोब्बाय बर' थियाटारा थैनायनि कारन एकदम राव बुंनो सानदों नायजाब आफानि बिगोमाफोरा लेखा गोरों दुइ नम्बर आं बुंनो सानो प्रेक्टिकेल मोनबोनाय आरोखि रांखावरि लोरबांथि थाखा मालाबा असमिया थियाटारनि मन्त्रि बेनिफ्राय हाजार लाख थाखा हरो बर' थियाटारनो हरनो नागिरा बिसोरथ' हरखाया दाथ' आरो बिटिसि जानायनिफ्राय मोजांसो जाबाय टका भरां दखन लैरो क'क्राझार आपने क्यों दुइ नम्बरा जाबाय रांखावरि बर' रावारि रांखावरियारि फालांगि फावथायफोरनि थाखाय सरकाराबो जेबो मदद गैया आरो 3 नम्बराव गुबुन हारिनि फावथाय आफादफोरनि बेलायाव सरकारा बेस्ट प्रडिउसार बेस्ट एक्टर बेस्ट एक्ट्रेस बेस्ट सिंगार बेस्ट ड्रामाटिस्ट बर'नि गेजेराव बे समावथ' बिटिसि जायाखैमोन ना बे समाव दासो बिटिसि जाबाय बर्थमान बिटिसि जानायखाय बिथांमोना मोजां मोनबाय आरोखि चान्स मोनबाय बै समावथ' बिटिसि जायाखैमोन ना दा बिथांमोना बै समावनो बेस्ट एक्टर बेस्ट सिंगार हाजार फैदों नामखौ आं बुंजोबला बहुत लेंगुवेज जागोन जेरै महानन्द शर्मा होननानै बिसोरथ' एवार्ड होदों गतिके बेखौ नासयनो जोङो माने बेहाय आखुथायजों लायो दासो ओमफ्राय 4 नम्बरा बर' फावथायफ्रा रायजोफोरनिफ्राय जेरैबायदि थुलुंगा मोननांगौ बिदि मोनाखै आरो ओमफ्राय रायजोफोरनो जेरैबायदि माबा होनांगौ थियाटारफ्राबो होनो रोङाखै
रायजोफोरा जेरैबायदि बर' थियेटारफोरखौ नायजाग्राफोरा जेरैबायदि थुलुंगानांगौ बेबो होआखै होयैनि जाहोनाव बै जालाय गान'ला होननायफ्राबो मोनसे है गान'लाफोरजों रायलायो नामा बदनाम जागोन नोंहा हाबा जानाय नङा ओरैबायदि जायाखै गान'लाफोरखौ थाखालांनो नागिरदों नामा बेबायदि गतिके बे बर' बेनिफ्राय आं बुंनो लुबैदों बर' दावबायारि नायजाब आफादफोरनि रिंगुदामसाफ्रा लेखा गोरों बिसोरथ' सोरबा गुवाहाटि बारा थांनाय हालेवनोबो ओरैबो जाला ओरैबो जाला ओरैजोंबो जाला ओरैबो उदायला गतिके बिसोरो थांगान पार्टियावनो हाबनोसै बर' दावबायारि नायजाब आफादफोरनि रिंगुदामसाफ्रा लेखा गोरों नङा बेखायनो बिसोर मिथिया बिसोरथ' खुनु एम गैया जों जेरैहाय BA अनार्स फेल गोलैनानै जों थियाटाराव थांदों मोजां बे हिनजावफोरखौ जों जेरै बुंदों बिदि थांखि लानानै बिथांमोना थाङा फैसा मोनबा थांबाय फैसा मोनबा दङ फैसा मोनबाबो गैला ब्लड सोरबा सिख्लाखौ लाफाबाय थांनायखौ माबादों जों दाबो दङ जोंनि थियाटारफोर आदसा बर' नायजाब आं बुंनोसै आदसा बर' नायजाब आफादफोराव दिन्थिनाय फावथायफ्रा गोनोखोआरि ड्रामाफोरा साइन्टिफिक नङा बेवहाय सासे बेनो देंखोगिरि बेनोबो उपस्थापफोर बायदि आरो बर' नायजाब बायदि हिन्दी इंराजि बाङालि बिसोर बाङालि राव बर' नायजाब आफादफोरा मानो बर' थियेटाराव मानो पपुलार जानो हायाखै बिसोर अरिजिनेल ड्रामा नङा बिसोर कहिनुरनिफ्राय लाबोनाय राव दानस्लायनाय कहिनुरनिफ्राय राव दानस्लायनाय लाबोनानै राव दानस्लायनानै नाट्यकारा बेनो जाबाय आरोखि थियेटारनि बिगोमायानो जाबाय राव दानस्लायदो आं अरिजिनेल नाटकआ बैनिसै होननानै सिखार जाया आं मिथियाखै आंबो मोनफानिफ्राय नाटकखौ लादोंबा राव दानस्लायबायब्ला आं नाटकआ आं जाबाय बेबायदि माबाया दाबो दङ आं दा मख'गोन फैसिगोन जाहैबायदि ओमफ्राय नायनो नांगौ बायदि खारन बेखौ दर्शकफ्रा असमिया थियेटारफ्रा असमिया दर्शकफ्रा नाया मानो नाया भाषाखौ बुजिना खिन्थु दा भाषाखौ बुजि मोना खिन्थु जों जुदि बे टेकनिकखौ जाकजमक खालामनो हायोबा नायगौमोन बिसोर टेकनिक गैया जोंहा दा टेकनिकखौ जाकजमक गैया आजिखालि जाकजमकजों नायो बे दुर्गाफोरखौ नाया दा बेफोरबायदि खारनाव भाषाफ्रा नाया आरो ओमफ्राय बदनामा बर' आंनि बर' भाषा बुजिना आदसा बेफोरखौ दा बेफोरबायदि परीक्षा फैगोन जोंनि गेजेराव फैसिगोन सोरां मन्जुर थियेटारा बेहाय रल लादों जे सोरां मन्जुर थियेटारा हानायनि नाजादों दा बेफोरबायदि जुदि जों मोनसे माबानो हायोब्ला जागरन लाबोनो हायोब्ला निस्सय गुबुन हारिफ्राबो जोंनि माबाखौ नायगोन आं बेखौ बुङोब्ला दा आङो फैनोसै जे सोरां मन्जुर थियेटारालाय मानोथ' माबानो हायाखै गुबुन थियेटारा 50 बोसोर सावरिबाय गुबुन थियेटारालाय बे लेम्बरआ आं अभिनय खालामबाय लेम्बरआ हिरिम्बा थियेटार सानजु थियेटार लाइमोन थियेटार बेफोर बिसोरलाय मानो जोराखै बेफोरबायदि खारनाव जोराखै आदसा आं सोरां मन्जुर थियेटारखौ बुंनो लुबैदों बर' दावबायारि नायजाब आफादफोरनि जांख्रिथायाव सोरां मन्जुर थियेटार बे मा रल लादों दिनै 50 बोसोराव आगान सुरबाय बयनिबो खुगा दिनै खोनादों बयबो मख'दों रिक्सा लाथायला बयबो मख'दों सोरां मन्जुर थियेटार आगोलाव बुंनो मा सोरां आगोलाव हासारफ्रा बुंदोंमोन मा सोरां मन्जुर कि सोरां मन्जुर थियेटार होननानै बिथांमोना सानाय कि सोरां माने कि थियेटार माने थियेटारासो नेকি दा दिनै बयनिबो खुगायाव सोरां मन्जुर थियेटार होननायखौ मख'बाय आरो बयबो मिथिबाय जे बर'आबो मोनसे माबा दङ मोनसे बिराद गिदिर कहिनुरजों चेलेन्ज खालामनो हानाय गुबुन असमिया थियेटारजों चेलेन्ज खालामनो हानाय बर'आवबो मोनसे थियेटार फैबाय बेनिफ्राय सोरां मन्जुर थियेटार बयनिबो खुगा दिनै बयबो मख'बाय दा बेनिखायनो आङो सोरां मन्जुर थियेटारा बेहाय माबा लादों बिथाङा चेलेन्ज लादों जे जोंखौ एसे बोसोर मुगैनाय है बर' गान आपनि कि बर' गान तो कोहिनूर थिएटर मालिकानो माने माबाखौ सेखाखौ अनेकबार होनदों আপনি কি বড় গান করে আপনি আহ সেরা মন্দির আহ আমার কোহিনূর थिएटर আহ আপনি জ্ঞানখিনি লোক আইডিয়াখিনি লোক তার পিছনে আপনি করিব কি করে ইংরেজি নাটক করে এটা বড় নাটক করে আচ্ছা গতিকে পায়নার চন্দ্রকান্ত মশারে যে পায়নার অফ দি বড় থিয়েটার the provider he is not only
He is not only provider of the theater, he is also a famous football player. Bitanga football player, मुंदांखा ओरैबायदि दा गोबाङानो बुङो सेखा होनो बेखौ सेखा होनबा दा हारसाफोराबो सेखा होननानैसो मिथियो मानो होनबा बिथाङा फुटबल गेलेनायाव बिराद एक्सपार्ट सोरां मन्दिर थियेटारनि मालिक आरो मा नाम बे खेलायाव बहुद एक्सपार्ट सेखा बायदि दान सेखा जेरै सेखाखौ दानबोला फोथा फोथि गोलैजोबो बिथाङा गल लांबोला साब्रै साबा प्लेयारा होसोलाङो बेखौ रावबो हाया बोरैबा दानस्रिनानै हारसिंनो खेब हारसिंनो कुटिनो बल सोनाय रेकर्ड बिथाङा ओरैबायदि सेखाजों जेरै दानस्रिनानै माबायो जोङो दंफां लाइफांखौ दानो चन्द्रकान्तनि फुटबल गेलेनायाबो बिदि सेखा बिराद एक्सपार्ट खोख्लैजोबो फट्टा फट्टि गोलैजोबो जों नुदों ना जोंनि गेलेनायखौ फट्टा फट्टि गोलैजोबो सोरां मन्दिर थियेटारनि बिगोमा बिथां चन्द्रकान्त मोसाहारिया सासे मुंदांखा इं 1965 मायथाइनिफ्राय इं 1997 मायथाइसिम 32 बोसोर बिथाङा बल गेलेदों 97 सिम बिथाङा बल गेलेदों ओमफ्राय 97 निफ्राय बिथाङा रिटायार लादों गेलेयासै 97 इं 69 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ फेल गेलेदों मेट्रिक 69 मायथाइयाव फेल गेलेनानै दुखुजोंनो बिथाङा महरसि होननाय मोनसे जात्रा खुलिदों महरसि बेखौ गावनो दैदेनदोंमोन नाथाय गोबां बेथ' खहा जादों आरोखि बिथाङा लस जादों बिथांनि बिफा मागन स्वर्गीय रुंसारि मागन मोसाहारि आरो बिमाया जन्जालि बिथाङा 65 बिगा हा दंमोन 65 बिगा हाखौ बे आरजिदोंमोन बिनि बिमा बिफाया मागन आरो जन्जालिया बिथाङा जात्रा गान खालामनानै 1969 महरसिनो लांदां खालामबाय लांदां गान खालामनानै आरो बेखौनो लसै लस खालामबाय बिथाङा बिदिनो खालामबाय सोरांनाय जाबा दागायबाय लाब जासै बेयो जात्रा गानाव जाबाय एबार जानाय नङा साननानै बिथाङा ससियेल ड्रामा माबानाय नाथाय सोरांनाय जा आफाद खालामबाय बेयावबो लसै लस बिथाङा बिमा बिफाखौ रायबाय रायनायाव बिथाङा बुङो वेर इज विल देयर इज वे जायखिजाया खामानियावनो गोसो थायोब्ला जेरावबो सानसे जै जायोलै आरो आफा होननानै बुङो बिथाङा सानसे जय दे वेर इज विल देयर मोनसे मोजां खोथा बुंदों बिथाङा जिंगादासै नोंसोर बिदि बुङै बिथाङा सारदोंमोन बिथाङा जात्रा गानखौबो नागारबाय ओमफ्राय दाना थांबाय ईश्वरनि नाथाय ईश्वरीले दिलियो बिधादायनि बिथाङा बेयावबो लस जाबाय लसै लस आं सर्ट फानसै लसै लस बेहायबो सोरांनाय जाबा आफादाबो लसै लस बेनिफ्राय बिथाङा लाबाय खालामगोन थेवबो जेना खालामगोन हाकिम लरेल हुकुम नलरे बिथांनि डायलगा हाकिम लरेल हुकुम नलरे सिद्धान्तयै आवगायलांबाय नालाय आवगायबाय खालामगोन खालामगोन दुखु रायजादों हायाबो फानै गोबां थांबाय गोबां हाखौ फानदों बिथाङा इं 62 मायथाइयावनो जुलि लाबाय बिथाङा 62 मायथाइयाव जुलि लानानै बिथाङा बिनि बिसि भारती मोसाहारिया बुंबाय थियेटारखौ दाखालामसै आरो फानबावनांगौ सिद्धान्त पुरुष मैं बिथांनि डायलग आरोखि गोरा गोराथारा फुटबल प्लेयार नालाय हिन्जावाबो बादा होदों बिमा बिफायाबो बादा होदों फैनायनि सिगांनो बादा होखादों दाखालामसै नों रायजोनो दानफैनायसो जागोन आं खौसेथि बिगा आरो हाखौ नों रायजोनो दानफैनाय जागोन जाथों आं खालामगोनसै खालामनो सिद्धान्त हिन्जावाबो रायो बिथाङा होनोमोन सिद्धान्तयै आवगायलायनोसै आवगाय पुरुष मैं बिथांनि डायलग आरोखि गोराथार आरो आच्छा बिथाङा बिदिनो चन्द्र मोसाहारिया बिथाङा फुटबल गेलेनो बिथाङा बुङोमोन खालि गरन्थय बिमा बिफानि सिगाङावबो सर्ट बांसा लाखाबाय दानिया खालामगोन लरसर गैया आरोखि हाकिम लरेल हुकुम नलरे होननाया थाबाय थायो आरोखि मानिया रावखौ ओमफ्राय 1974 मायथाइयाव फैलायबाय दानिया सोरांनाय जा फाफाद जेनाखै बिथाङा गोसोआव मेंनाय फैयाखै मेंनायबो नङा थियेटारखौ
theaterखौ खालामगोन थांखिया golden jubilee बिथांनि थांखिया golden jubilee मोनसे golden jubilee को खालामगोन theaterखौ खालामगोन बाद में क्या होगा देखा जाएगा golden jubilee मोनहै थारथोंसै बेनिफ्राय क्या होगा देखा जाएगा समाजो खिन्थाजोबगोन खालामगोन ना खालामा बिनि उनाव दा बिमाबो दङ आच्छा दा बिथांनि माबा बे दङ दाथ' golden jubilee मोननोबा दाखालि 14 फेब्रुवारि golden jubilee फुंबाय दा करेगा ना करेगा वो जाता है बाद में देखा जाएगा होननाय बाथ्रा दं नायनोसैब्ला बाद में देखा जाएगा दा गतिके बिथाङा माबा दङ मोनसे थांखि दङ थांखिया मोनसे फाइनान्सियेल असमिया नायगोन आच्छा आं सर्ट खालामसै एसे आच्छा बेनिफ्राय दानिया आंनि बिथाङा सानसे बुंबाय जों आंनि खथायाव बिथाङा फैबाय थायोमोन बिथाङा बुंदोंमोन golden jubilee खुंनाय जासिगोन बै गल'फाइ होनना बुङोमोन बिथाङा खुरमा होनना बुङोमोन खुरमाया सानजारि राव अति आखल अति आंगो मानसिफोर सानजारिफोरा खुरमा होनना बुङो बिथाङा आंखौ खुरमा होननांगौ ब्रह्म होनना खुरमा दा बिथाङा होनदोंमोन आरोखि बिथाङा आंनिख्रुइ 4 बोसोर गिदिर बिथाङा दा 74 इयार जाबाय आंनि बैसोआ 70 बिथांनि बैसोआ 74 इयार जाबाय दा बिथाङा आंखौ खुरमा होनना बुङो आच्छा बिथाङा ओरै होनबाय जे golden jubilee फैसिगोन 14 16 फेब्रुवारि 14 आं गरन्थ लाबाय नोंथाङा क'क्राझारावनो माने बिसंनि साइड सेबखांदो क'क्राझारनिख्रुइ बिथाङा होनदों मोनसे मोजां खोथा होनदों मानो माबायाथ' golden jubilee क'क्राझाराव खुंगोन नामा नङा आं लेसेरावनो खुंगोन होमबा नङा बेयावनो आरसि दादो लेसेरावनो नोंथांमोना एडिट'रियेल बर्ड दादो एडिट'रियेल बानायनानै बिसोरखौनो बानायनो होदो नङा लेसेराव बेबायदि राइटार गैया क'क्राझारनिफ्राय साबसिन राइटार गैया क'क्राझारनिफ्राय साबसिन साफायग्रा लेसेराव गैया बिथाङा बिदि बुङो आच्छा बिथाङा बुंनाय बायदिनो बिथाङा जों आंखौ अर्डार खालामबाय थाखा फैसानि खोथा गैया साफायदोल' बाद में देखा जायो बे आच्छा जों बेनिखायनो नोंथांमोननि आर्टिकेल बिनानै आं साफायदों नामखौ बुंबाय सोरां बिथाङा मोनसे गोरोन्थि मावदों बिथाङा मोनसे गोरोन्थि आंखौ साफायनो होबाय बियो 80,000 जेराव खरसा जादों अनेक राइटारफोरनि क'क्राझारनि माखासे राइटारफोरखौ आङो आंख्रायनो हायासै लिरबिदां आं बिखौनो हायासै टाइमखौ सर्ट होबाय बिथाङा हठात एखेबारे माबा रिपर्ट होबाय जे 14 बबेनिफ्राय आं आर्टिकेल मोनबावनांगौ सोरनियाव आर्टिकेल बिनांगौ ओरैबो गतिके ओरैबो जाला मा खालामनाय मा जागोन बिथाङा ओरै होनदों बरलर बाहत दुखन हात हमाय दिलु एरबावनुरि बेरबावनुरि दुइ नाव दुइ बुइ बिथाङा सम बिथाङा बुंबाय आबेग जिदारा बुंबाय दा ओरैबो जाला मा खालामबावनो फैयै बिथाङा आंखौ बुंबाय जेरैखि जाया जा मोनो जा माबा मोनो लिरदो साफायदो ओमफ्राय फैसानि खोथा माबा गैया हामबाय बिथाङा बिदि बुंबाय ओमफ्राय साफायबायबो नोंथांमोननि सुबुरुनबो आं लाबाय माखासे आर्टिकेल बिस्तारजोंनो हायासै साफायबायबो बेनिफ्राय दानिया मा जायो होननानै साफायबाय दे साफायबाय 500 खान कपि आं साफायबाय बेबो बारादाव फानगासिनो दं आच्छा साफायबाय बेनिफ्राय मा जागोन बिसोरथ' थिगैनो दं आंखौ साफायनो अर्डार होबाय ज' होगा देखा जायगा फैसा खोथा सिन्था खालामना आं ज' होगा देखा जायगा होनबाय साफायबाय आंबो साफाय ओमफ्राय बिसोरसो थिगैनो दं उनाव मा जायो साफायनो होबाय गासैबो बेनिफ्राय लांबाय ओमफ्राय मा जायो आच्छा फैयै दाना 1979 फैबाय बेनिफ्राय बिथाङा golden jubilee खुंथारगोन बिथाङा सासे सिंगार आं गायिकाखौ बेसे नागिरबाय थाबावनो बेसेबां थाखा बियो गतिके आं सासे दानि नेक्स्ट टाइमाव फैलायबाय मेगाजिन साफायनो सहिनो साफायनो अर्डार होनायनि उनाव आरो फैलायबाय बिसि फिसाय बुरै फैलायबाय बिना बुंबाय बिथाङालाय सोर जाखो बेसे गायिका नागिरबाय थानोब्रा कर्ट मेरेज लेखासे
लेखासे कर्ट मेरेज नंगौ नामा नों ओमफ्राय बाजैसो होननांगोन मा होनो होनदो आंथ' बिनि बिसि बिखौ सिनायखायो दा बेखौ गोदान नुनानै खाफालाव सिन्दुर फोननायलाय गोदान नुनानै आं सोंबाय बिथांनो सोर जाखो कर्ट मेरेज ओमफ्राय जेरैखि जाया थियाटारखौ गल्डेन जुबलिसिम पहुंचायथारनांगौ ओरैखे सेकेन्ड मेरेज हक थार्ड मेरेज हक बयबो लोगो नांनानै गल्डेन जुबलिसिम थियाटारखौ लांथारनांगौ ओरै आच्छा बिदि दा बिनिफ्राय फैबाय दा फैलायबाय बेखौ नंगौ बिदि थिग जाया आफादि गासैखौबो सोलायजोब्बाय दानिया सानजुरां थियाटार जाबाय नायजाब आफादखौ सानजुरां थियाटार जाबाय सोलायबाय स्टेन्डार्डखौबो सोलायबाय नोंथांमोनाबो नुदों थियाटारखौ सोलायबाय नंगौ माखासे प्रब्लेम दंबावो जोंनिया दा बेखौ अबजार्भारा बुंगोन सोलायबाय अनेक सोलायबाबो गारियाबो गंनै जाबाय पेन्डेलाबो मोननै जाबाय गाव गाखोनायजों गंथामानो जाबाय जिनिस रोगानाय गंसे ट्राक आरो ओमफ्राय प्लेयारफोरखौ रोगानाय बास गंसे गाव गाखोनाय दावबायनाय गारि गंसे ओमफ्राय पेन्डेलाबो गंनै जाबाय बेयाव सोलिबाय थायोबा बैयाव बबाव थांगोन थियाटार बबाव थांगोन बेयाव लांजोबखाबाय एडभान्स पेन्डेल होनना बुङो बेबो खालामबाय दा बेनिफ्राय अनेक सोलायबाय सोलायनाया बिथांनि थांखिया बेनोसै आरोखि हिट दाथ' हिट दानदों गल्डेन जुबलियावबो जेसेबां हिट बुङा मानो थियाटारखौ हिन्जाव बेनिफ्राय दानिया गेलेबाय आच्छा ओमफ्राय दुलाराय आसामावनो दाब दाब ओनसोलाव सोरां मन्दिर थियाटार जानाय ओमफ्राय दा आसाम बन्दबाबो खिन्थु मोनसे खोथाखौ मख'नांगोन आसाम बन्दबाबो बा लकडाउन बन्दबाबो आसाम बन्दबाबो बड'लेण्ड बन्दबाबो बिनि थियाटारा दस्रा थियाटारफोरा इन्डास्ट्रिना हरथाम सारथाम बायजोब्बाय बर'नि माखासे थियाटारफ्रा बायजोब्बाय खिन्थु बिथांनि थियाटारा बायाखै बन्द'फ्राबो बहाबा हरथाम फुथुना दोननायाव जाहोनोबाबो बिथाङा लाखिबाय थादों मिरुजिरिबाबो बे मोनसे क्रेडिट आरो बिथांनि आच्छा क्रेडिट ओमफ्राय गुबुन बर' थियाटारफ्रा थैजोब्बाय दा दंबावो मिरुजिरिहाय आसाम बन्द बे बिटिसि मोननायनि उनाव बिटिसि एयारपर्ट जाखांनायनि उनाव फैबाय आयराखि थियाटार फैबाय आयराखि फैबाय ओमफ्राय बर' क'क्राझाराव आयराखि थियाटार जोनोम जाबाय ओमफ्राय बारलाम्फा थियाटार फैबाय बारलाम्फा थियाटारा गरेश्वरनि आरो मोनसे थियाटार फैबाय आलायारन थियाटार बिदि बिजनेसनि लाइमोनाथ' गैला लाइमोन आलायारन थियाटार फैबाय दा बे क'क्राझारनि ओमफ्राय आलायारन थियाटार फैबाय बारलाम्फा थियाटार फैबाय बेनिफ्राय बिसोरथ' गोदान दिनै दङ ना गाबोन गैया गाबोन थागोन ना थायाखौ माबा गैया खिन्थु जों बेथ' आवगायनो जोंनि दिनाव बेथ' गोदान जाबाय दा जों लुबैयो बायना थांनायखौ जों लुबैया बिथांमोना चन्द्रकान्त मसाहारि बायदि बोसोर दोननायखौ जों लुबैयो बिथांमोना बायना थांनायखौ जों लुबैया दा बिथाङा खिन्थु थियाटारखौ सासेयावबो बल गेलेनायखौ नागारा बिथाङा थियाटारखौ दोननानैबाबो बल गेलेनो थाङो आरोखि बिथाङा ओमफ्राय आं सोंदों बिथाङा नोंथाङा थियाटारखौ एथ' लाख थाखानि सम्पतिखौ गारनानै नोंथाङा फुटबल गेलेनो फैबाय थायो नोंथांनि एथ' लाख थाखानि सम्पतिया नस्थ' जाया मानो जाया आंथ' बलखौ सानावथ' गेलेयो हरावथ' गेलेया सानावल' मेन्टेनेन्सजोंथ' मानसि गेलेयो आच्छा बल गेलेनायखौ नोंथाङा मानो नागारनो हाया बिथाङा ओरैनो होनो आंखौ होनो बल गेलेनानै लाब जाया शरीर साधन होनबाय आरोखि बल गेलेनानै शरीर साधन मोनो आरो देहा साखोन जायो ओमफ्राय होमबालाय माथो बल गेलेनायखौ नागारनो हायाब्लाय ओमफ्राय थियाटारखौनो माथो नागारनो हाया बिथाङा होनो थियाटारनि गेजेरजों मन'हादन होनबाय बिथाङा गोसोआ मोजां जायो ड्रामानि थियाटारनि गेजेरजों अनेक जोङो मोजां नाटकखौ दिन्थिनो हायो मोजां जोङो मेसेज होनो हायो बर' हारिखौ समाजखौ मेसेज होनो हायो गोसोखौ सोरां खालामनो हायो बेनिखायनो सोरां दा बिथांनि थांखिया बेनो आरोखि थांखिया माने फुटबलखौ गेलेयो बिथाङा देहानि शरीर साधन बिथांनि मथेबा फुटबल गेलेनाया शरीर साधन
आरो थियाटार खालामनाया मोनसे गोसोनि साखा बिथाङा मोनसे खोथा बुङो देहा थागिलेहे बेहा देहा ना थागिले नाय एक रेहा देहाया थिग थाबासो थियाटारबो खालामनांगोन गानबो खननांगोन गायकबो जानांगोन एक्टरबो जानांगोन दा जुदि हिन्दी सिनेमायाव जे बिसोर बेसेबा बिराद गेदेर सारि देवलता गभर्नमेन्टफोर मोननाय देहाया थिग नङाब्ला बिसोर एक्टर जानो हागोन ना एसेबां नागिर जानो हागोन गतिके देहाखौ फोसाबनो थाखाय आं बल गेलेना दिन्थियो दाथ' देहाखौ फोसाबनो थाखाय अकल बल गेलेनायल'थ' नङा अनेक राहा ओंखारदों सामिल आन्देबानोथ' बुंबाय थायो देहाखौ नायग्रोनांगौ देहाखौ फोसाबग्रोनांगौ देहाखौ फोसाबनांगौ देहाखौ फोसाबनांगौ बेनिफ्रायसो गासैबो सादर जादों आच्छा दा बिथांनिया थांखिखौ गेलेनाय माने माबाया होमबा बिथाङा बल गेलेनायनि थांखिया बेनो आरो ओमफ्राय थियाटार खालामनायनि थांखिया बेनो बिथाङा बुङो थियाटार खालामनाया मोनसे पेसा बेहाय लाभबो जानो हागौ लसबो जानो हागौ रोंगौबोला बिराद लाभ आरो रोङाबोला साংঘातिक लकसानि बजा बे आरोखि गतिके दा थेवबो बिथाङा होनबाय थायो पुरुबमय बे रावखौ बिथाङा गारा पुरुबमय बेखौ गारा बिथाङा पुरुबमय सिद्धाন্ত थियाटार करिमय एक कथा हाकिम लरे हुकुम लरे बे बिथांनि खुगानिफ्राय बे रावा जोबा बे थाबाय थायो बेनो माबा मोनसे दङ आरो बे सलिफिनसे माबानो आच्छा दा बेनिफ्राय आं बिथांनि माबायाव एसे फैनोसै दानिया बिथांनि एसे ड्रबेकआव फैनोसै बिथाङाथ' लांबाय दे 50 बोसोराव लांनानै लांबाय नाथाय हिमाचलजों हटावखौ फुंनि 11 बाजियाव बेखौ माबानानै आं फोजोबनोसै जुदि लांबाय 50 बोसोराव लांबाय गल्डेन जुबलिनिफ्राय बे मोनसे बिराद मोनसे इतिहास खालामबाय रावबो 50 बोसोर लांनो हायाखै 50 बोसोर मोनसे निउस जायो असमिया थियाटारबो 50 बोसोर सासे मालिकआनो 50 बोसोर लांनो हायाखै भाग्यदेवी थियाटारा 42 बोसोर भाग्यदेवी थियाटारनि मालिकआ 50 बोसोर लांदों 42 बोसोर लांदों किन्तु बे लांनायखौ कमिटिया 42 बोसोराव लांदों 50 बोसोर लांनो हायाखै बिनि थियाटारखौ मेकआप खालामनो 8 बोसोर जाजाबनानै 50 बोसोर मालिकआनो गले बुंनायखौ किन्तु सोरांमन्दिर थियाटारनि सन्देहखौ मोसारिया 50 बोसोर लांथारबाय बे लेखआव आरो बेनिफ्राय असमाव जोंनि भारतनि आसामाव जेरै दावबारि थियाटार दङ जोंनि रावबो माबायाव गिरिब माबाजों माबा थियाटार दङ अनेक थियाटार दङ रावबो बिदि लांनो हायाखै रावबो बिदि 5 मन थियाटार गैया बुहुमाव रावबो बिदि 5 मन थियाटार गैया मोनसे थियाटार गायनानै ओंखाम मोनजालायनाय गिदिर माने साहित्यिकफोरा गिदिर माबाफोरा शिल्पीफोरा ओंखाम मोनजालायनाय बेफोरबायदि भारत बुहुमाव गैया खालि इन्डियायावल' दङ बेनो आसामाव गतिके बे खेत्रआवबो माबाया जोंनि थियाटारा असमनि थियाटारा दा बे खेत्रआवबो पायना होनजागोन आरोखि असमनि थियाटार खालामनाय ओमफ्राय बर'नि गेजेराव पायनारा 50 बोसोर ओंखाम जाहोलायनो हानाय शिल्पीफोरखौ ओंखाम जाहोलायनो हानाय थियाटारा सोरांमन्दिर थियाटार दा आं बिथांखौ सानसेखालि बुंदों बेनिफ्राय फैलायबाय दानिया गावनि गल्डेन जुबलि मोनहैथारनांगोन बिथाङा नै बावैसो बावाखै गल्डेन जुबलि सिगां लाबोलायबाय सासे सिन्दुर फोननानै सासे आइजो लाबोलायबाय सिन्दुर फोननानै बेखौबो आं सोंलायबाय बेलाय सोर जाखो गल्डेन जुबलि मोनहैथारनांगौ नालाय बेसे एक्ट्रेस नागिरबाय थानोब्रा कर्ट मेरेज लेखासे बे डाइलग बेनिफ्राय बिनि उनाव दा नोंथाङा बिदि बोसोराव नोंथाङा बिदि माबा थागोन बिनि उनाव मा जागोन रिजाल्टखौ सानदों बिनि उनाव बेथ' जाबाय दे नोंथाङा हामबाय दे माने सिद्धाন্ত जाबाय दे लर्ड सरनाय हाकिम लरे हुकुम लरे पुरुबमय गरिमि सिलभार गल्डेन जुबलि फाथिमि बेथ' जाबाय दे बेनिखायनो हिनजावफोरखौ आं 3 माबाबाय ओमफ्राय उनाव जुदि मोनसे ड्रबेक जायोब्ला बे सोरांमन्दिर थियाटाराव मानो हगारनो आं फिसाजोखौ
आरो कर्ट मेरेज जाबावो मालिकनो कर्ट मेरेज खालामनानै लाभ मेरेज खालामनानैसो माबा होबावो बेबायदि मोनसे माबा फैयोब्ला मा जागोन देखा जाएगा नहीं पड़ेगा कोई नहीं आएगा नहीं पड़ेगा फुटबल खेले नोंथाङा तो 79 रिटायार लाबाय आरो माबोरै फुटबल गेलेबावनो खेलेगा गेलेनो हानाय दाबो माबा दङ दाबो आंहा दङ आच्छा दा बिथाङा बेबो मोनसे माबा खालामलायबाय आंखौ दा हांख्रायनाय लेखा बेफोरनि सिगाङाव आं गावनि प्लेयारफोरखौ माने बिदि आच्छा बिथाङा लांबाय जोंबो थांबाय 16 तारिखआव थांबाय थांनानै आलासि माखासेजों बरायनानै लांबाय बिथाङाथ' मोनसे खोथाखौ जों दुखु मोनदों आंखौ एसेबां क्वार्टाराव फैलायनानै आंखौ एसेबां बरायो बियो आंखौबो लेखा साफायलायनो होबाय बे दा जों मोनहैनाय लोगो लोगो जोंखौ मानो रायदावाखै मोखांखौनो नायासै जोंखौ मा खारन ओमफ्राय आलासिखौ बिथाङा बरायना लांबाय बरायनानै जोंखौ मोखांखौनो नायाखै बेफोर जों सानबाय मा जादों सारप्राइज मोखांखौनो नायाखै आरो बेनिफ्राय दिन्थिबाय बिथाङा गासै मा खालामदों मादों बिथाङाथ' रौ गाबबाय नै बेफोरखौ बेराय नै बे आर्टिस्टफोरा नै बे रायजो नै बे आलासि आलदा माने गोसोम प्लास्टिकजों माने बेरेक बानायनायखौ बिथाङा देखायनानै बिथाङा रौ गाबबाय आं बेफोरखौ ओरैनो बानायनाय जाबाय रावबो फैयाखै हाजार थाखा खरसा जाबाय होननानै मा जाखा बेफोरबायदि मोनसे माबा नोंसोरो गरियाल' चखौ बानाय ना मा मिथिला बेदि खालामनाय ओमफ्राय ओरैबायदि गाबबाय दा जों गाबनानै सलुसन जागोन नोंथाङा मा समस्या जादों बे समस्या जागोन जागोन आंनि दामाखौ आंखौ खोन्थाबाय माने आंखौ थगायखो शिबाबो फैला राबो फैला बिश्वजित दैमारिबो फैला ओरैनो थांलाबाय आच्छा बिथाङा डाइनिं हल देखायबाय पेन्डेल देखायबाय दाना थांनानै बिथाङा आरो बे गेटआव लांफिनबाय आलासिफोरखौ लांनानै गेटआव हाबहां जाब्ला सासे सेंग्राखौ थाव सोबाव गिलु-बालु गोबारै सोबाय जोंखौ सारप्राइज जाबाय मानो सोबाखै मासे साहित्य रत्नेश्वर बसुमतारिया सोंबाय मा जाखो रत्नेश्वर बसुमतारि राइटार बिथाङा सोंबाय मा जाखो बेनिफ्राय मानो सोबाखै बेनिफ्राय आलासि थांबाय आलासिफोरनि सिगाङाव बिथाङा अनजलि दैमारियाबो थांदों बे आलासिफोरनि सिगाङाव बिथाङा खाथियावनो जेरावबो सिथ्लायाव बिराद आलासिफोर जिरायजेननाय मोनसे माबा बानायदों पेन्डेल बानायदों बेयाव अनजलि दैमारि आरो सोरबा आलासिफोरा जिरायदों बे जिरायनाय समाव बिथाङा बे समावथ' जाबो बुङासै खुनु 3 घन्टासिम जिरायना दङ जेबो माबायाखै दाना बे प्लेयारफोर थानाय जिरायनाय माबाफोरखौ जिरायनो थांनानै दोखो गिथाव बाथाव गाज्रि रावजों रायज्लायबाय आंनिनो जादों आंनिनो जादों लोंदों बेलदां बेलदि जादों लोंदों बै आलासिफोरखौ दै गिलाससे होनो हाया नोंसोरो हा मानो उन्दुना जादों सिखार ओरैनो हाबाय आरो सिख्लाफोरनि जेरै एक्ट्रेसफोर दोनदों बेयावबो थांबाय थानानै दोखो माबा गाज्रि अश्लील रावजों रायज्लाय बेबायदि ओमफ्राय जों बयबो सारप्राइज जाबाय मानो बिथाङा माबाखो मानो बेखौ बिदि बुंखो ओमफ्राय बे सेंग्राखौ मानो सोबाखो आरो बिनिफ्राय माबाखौ लांबाय जोङो दाना रिपर्टारखौ लिंबाय बिथाङा सानै रिपर्टार दङ बिथांखौ सोंबाय बिथांमोना सोंबाय बाख्नाय सोंबाय गिलु-बालु बाख्नायबाय नोंथां रिपर्टारफ्रा नोंथाङा जारिमिन खालामबाय जोंनि बर'नि नायथो जौगिनि मोनसे बिराद गिदिर जारिमिन खालामबाय गथाय जिबनाव रावबो नायथो प्रेमिया रावबो बर' हारिया नोंथांखौ बावनाय नङा मा बर' हारिनोलै सारा आसामा आंखौ माबानांगौ बेनोथ' बेखौनो बुंनो थांदों गतिके आङो दा नोंथाङा बिथांमोना सोंबाय दा नोंथाङा 50 इयार गल्डेन जुबली बानायनाय बे आंनिसो खोथासै आं गोसोब्ला सासे लाबावनोसो हायो ओमफ्राय बिथाङा ओरैनो बुंदों आरोखि देहायाथ' नोंथांया दाबो दङ नोंथाङा थियेटारखौ खालामनो हायोना मानो हाया सेन्चुरी बुजाना नोंथाङा सेन्चुरी देखा जाएगा बाद में देखा जाएगा आं खिन्थु सासे लाबावनो हायो आरो बेयाव जों बयबो उसुबिदा मोनबाय आरो रिपर्टारफ्राबो
रिपर्टारफ्राबो दंमोन बे खोथा बुंबाय ओमफ्राय आंनि रिपर्टारखौ बुंखोमादों सब खोथाखौनो माने जोंनि भिडिअ माबाखौ दोनजोब खिन्थु मोनसे सेन्टेन्सखौनो दा दाननांगौ दे होनना बुंबाय आरो आচ্ছা बेखौ दोननाङा नोंथां जों बेखौ दोनबा गाज्रि मोनगोन बर'नि जारिमिन गैथाराय नङा ओमफ्राय बे रिपर्टारखौ बुंबाय आरोखि ओमफ्राय बिथाङा होनबाय गोनां जोंबो मिथिगोना बबेखौ सेन्सर खालामनांगौ बबेखौ माइनास खालामनांगौ गोनां आচ্ছা ओमफ्राय दानिया जोङो 3 घन्टा जाबाय रावबो साहाबो लों दैबो लों होनना गैया फै जिरायफै होननाबो गैया साहा गाबनायाबो गय खान्दि जा होननाबो रावबो गैया होमबा मानोथ' आसि जादों होननानै दुगा दुगा बुंनांगौ बियो ओमफ्राय जिरायबो होनग्रा रावबो गैया जिरायफैबो होनग्राबो दैबो गिलासै ओमफ्राय आं जि गारिसे माने 500 कपि मेगाजिन सबिनि लांदों बेखौबो बिथाङा रायदावासै बिथाङा मालाय खुरमा मेगाजिन आहिबायसो होननानै बिदिबो गैया मोखांखौनो नायाखै बे आरो बेनिफ्राय अनजलि दैमारियाबो खोनादों बे माने बे आर्टिस्टफोरखौ रायनो गिलौ पल' रायदो अस्ट्रिल भाषाजों रायदो बेखौबो खोनादों दा बिथाङा बेखौ मानो बुंदों जों गल्डेन जुबलि खुंलायनो हानाय बर'नि मोनसे माबाया बे माबाखौ थियेटार बिगोमा बेखौ माबा नांगामोन होननानै जों थिग खालामनो आচ্ছা दा बिनिफ्राय बै सोबा जानाय आर्टिस्ट माबाया बे दामग्रा नों बुंनो थांबाय बिराद बिख्यात गावनि मिउजिक पार्टिनि माबा बर' सेंग्रा दामग्रा सेंग्रा बेखौ बिथाङा बांसन होजोबबाय बिनि ओमफ्राय दा जोंजों थांफानाय मानसिफोरनि सिगाङाव बे सोरनिबा बुंबाय बिनि थियेटार जेबो नङा माबा मोनसे दङ बिहा बेकग्राउन्ड बे माबाजों बिनि थियेटार जेबो नङा सासे एक्ट्रेसखौ हाबा लानाय ओरैनो बुङो बेखौथ' जों बिराद उसुबिदा मोनो बिनि थियेटारा आं बेनो लादों बिनि थियेटारा जेबो नङालै बोसोराव सासे एक्ट्रेसखौ हाबा लानाय ओरैनो बुंनाय माबाया डाइलगखौ आं लिरना लाबोदों बे ओरैनो डाइलगा बे जानानै बे बांसाव जुबैबाय आरोखि बे एक्ट्रेसफोरजोंबो जानला मानला बे बांसाव एफा गोबार बुबाय बियो आलासिफोरनि सिगाङाव एफा गोबार सोबाय जोंनि मेगाजिन सोबाय बेनो मेगाजिनखौ केबिसिगोन आखायाव होदोंमोन जोंखौ बेजोंनो सोबाय एसेबा गिलिर बिजाब बे आচ্ছা गतिके बेफोरबायदि डाइलगखौ जों मोजां मोनासै आं फोजोबनोसै बेफोरबायदि डाइलगखौ जों मोजां मोनासै बिथाङा उनावहाय आं गासैबो बुंजोबला दंबावो दा मोनसे खोथाखौ आं बुंनोसै सबि बुंनानै फोजोबनोसै सबिखौ बिथाङानो साफायनो होबाय बिथाङा बिथाङा दा सिबा फैबाय बे समावनो सिबा फैबाय बे थांनायावसो इएमफोराव थांबाय बे रनजितआबो थांदों दाबो बे माबा थांदों रेवरेवा थांदों ओमफ्राय डब्लिउ बड' कसारि ना बड' कसारि बिनि सिबाबो थांदों थांबाय बिथांमोना बयबो गाजा गोमजा नुजाहैबाय एकेबारे नुजाहैबाय बिथांमोना नुजाहैबाय बिथांमोन नुजाहैनायावसो जों साहा मोनबाय बिथांमोनजों लोगोसे बिथांमोन थांनायावसो जों साहा मोनबाय दै नङाबाथ' जों पार्टनार होनो होथाराखै मोखांखौनो नायाखै आচ্ছা दै दुगिगासै दै गांदों नामा बेखौबो माबाखै आচ্ছা जाबाय बिथांमोन थांनायाव जों माबा मोनबाय दै मोनबाय साहाबो मोनबाय बिस्कुट गांसे आচ্ছা बिथांमोनाथ' मा रायलायखो मिथिया फैसा मा हैखोना सिङाव लिंलांदों लिंनानै आधा घन्टानि उनाव बरायनानै लांबाय स्टेजाव आं मोनसे खोथा बुंनानै फोजोबनोसै स्टेजाव लांबाय बिथांमोना ओंखाम जाहोनानै सिबा जाग्रा जादेरनानै सिङाव लिंनानै मा रायलायगोथाय दा बिथाङा बरायनानै लांनानै स्टेजाव लांबाय मानसियानो गैया 50 जननि बारा ओमफ्राय सिबाथ' बिसोरो माबा भिआइपिफोरा दर्शकखौ नायग्रोयो बे दर्शकजोंसो ओंखारो बिसोर डाइलगा माने लांनानै 8 जनसो स्टेजाव गाखोहोबाय ओमफ्राय जोंखौथ' बे फाथाखौनो होआसै जों गाहायाव थाबाय एकदम मेगाजिन माबा सबिनिखौ लानानै गाहायाव जिरायना थाबाय थेवबो खुरमा फै होननानै बुङो आচ্ছা जे हक बिथांमोना सिबा मोजां मोनाखै 50 जनसोल' मानसि बिथाङा फंनैसो बुंनानै बेखौ बेखेवबाय जोंनि सबिनिखौ बेखेवनानै ब्लक फैबाय दानिया बिथाङा मोनसे खोथाखौ आं बुङो सासे बिगोमा बियो दा नोंथांमोन बायदि एकदम फिटफाट थानांगौ सासे बिगोमा बे गल्डेन जुबलि खुंलायनाय नोंथांमोना जेरै फिटफाट आरो मालिक बायदि दा
राइटर देखा बड़ी दा राजन बिथां सार लंपेन्ट कोट टट गाननानै माने येस जों सिगां जागोन बियो सासे प्रेसिडेन्ट दा बिथाङा सासे थियाटारनि मालिक एखे गाज्रि फाज्रि एकदम स्पर्टिं गेन्जि गानबाय स्पर्टिं पायजामा गानना थाबाय माथो जों मालिक होननांगौ ना चन्द्रकान्त मोसाहारि होननांगौ मा होननांगौ एखेबारे नायनो गोसो लेथ्रा आच्छा नोंथाङालाय मालिक बिदेसो गानगोन होनना बुंदों है एक मामै गानथार होनना बुंदों नोंथाङा मालिक बिदि खोनानो सासे मालिक बायदि थाना आरो नोंथाङालाय मानो आं बुजियो आरोखि आं जोंखौसो पात्ताखौनो होआसै नालाय आंबो एसे थिग गाज्रि बुंदों नोंथाङा सासे मालिक थाना मालिक बायदि थट थट गाननानै लंपेन्ट गाननानै थाना आंखौलाय नुवाखै माबायदि गानो नोंथांनि आलासिखौ आं बिदि गानना थाना मानुको साकुनी दीपो हेर फाटकुनी दीपो सबको बोला गेलो थिएटर मालिकको वही भाग एदि एरिना बुझो थिएटर मालिकको तो वही भाग एकै जग्गा बुझ्छ कि नआरे त ओसमिया एक्सपर्ट आरा ओसमिया त दाउ बुझ्छ तेना बोरो जो मैले ओसमिया কোন মানুহ আছে মই আলহী লোক বুঝা তো হতর লোক বুঝা তো মই আছে নেকি মই পক্ষী মই ঘোড়া মই চক ओरै थांलाय ओरै थांलाय ओरै थांलाय मोखांखौनो नुवा लेथ्रा फाथ्रा फायजामा बारदों सिउ सिउ मोना सांनि गन्थङाव हाबबाय नामा ओरैबायदि मोनदों आङो ओरैबायदि एसे लेथ्रा गानना मानो थानो बे दिनाव बे सानथामा बे एकदम स्टान्डार्ड थानांगौ नोंथांमोनबायदि थानांगौ जोब्बाय नाथाय बिथाङा बेखेवबाय माबानानै ओमफ्राय दस्राखौ बारा गैया पन्सासजोन बारा गैया आं बिथांनि माखासे माबाफोरखौ ड्रामाफ्रा बिथाङा ड्रामाफ्रा मोनसे ड्रबेक दंनायाव आं फोजोबसै ड्रामाखौ कमिउनिटिनिफ्राय लाबोयो ओमफ्राय लिरगिरियाथ' ओरैनो लिरगिरिया गावसोर जायो बेखौबो आं जायनिफ्राय लाबोआ मानो लिरगिरि मुल लिरगिरिया आंखा ओमफ्राय राव दानसाय चन्द्रकान्त मोसाहारि जानांगौ आरो आच्छा बेनिफ्राय बिथाङा जोंनि अडियन्सफोरा जोंनि रायजोफोरा मिथिगौ बिथाङा सासे उकिल बिथांनि नाटकनि गेजेराव सासे उकिल बायदि थानांगोन दा बे जाहा प्रेसिडेन्ट बायदि बा सारदा मोसाहारि साह बायदि गाननांगोन बे उकिल नालाय केट कट नेकटाइ सेकटाइ गाननांगोन आरो बटखौ गानो नेकटाइखौ गानो नंगौ होसोर बे नृत्य नाटकआ थेफाफा सेग्राखौ उकिल जानानै बिथाङा स्टेजाव बिदि माबोरै बेखौनो सोर उकिल प्रफेसर बियो there are people I'm setting with you to hold it not do you what how many students here बुंलेन सोरबो द होसोर नृत्य नाटकआव हिरो मोसाहारि बेखौनो कोट गाननानै ओरै आर'नाइ गाननानै स्टेजाव सोयो बिनि लायनो प्रफेसर बिदि दङ आरो ड्रामाटिक नोंथाङा आं बुंदों ड्रामाटिक केरेक्टार नोंथाङा सोलायनांगोन बिथाङा लिरदों बिथाङा लिरदों आरो नोंथाङाबो बे ड्रामाटिक केरेक्टार नोंथाङा सोलायनांगोन नङाबा नोंथाङा 15 इयार आफ्टार 15 इयार नोंथाङा नायनाय नङा आच्छा दे बिदिनो माखासे ड्रबेक दङ समायाबो गोबां जाबाय गोबाव जाबाय आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोब माबाफोर बुंनांगौ जायोब्ला आं बेखिनिखौनो बुंनानै आं नोंथांमोनखौ बयनोबो माखासे ड्रबेकखौ बुंजोबनो हायाखै जिथु नोंथांमोनहाबो नुबाय थाखायो बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबथ'नाय जाबाय नोंथाङा बर' गावनि सावरायबिदांखौ फरायालासिनो बेयाव थानाय मुल खोथा फोरमायनाय जों सामाज खालामदों एबा बिजाबाथ' खालामदों जोङो उनावहाय जों बेखौ रिभिउनि गेजेरजों नायबावनि दा जोङो सोंनाय फिन्नायखौ एसे दोनथ'नायसै आङो बे सासे सावरायग्रा दंबावखायो बे आयदायावनो बिथांखौ आङो फरायनो थिनदोंमोन बिनि आगोलाव बिथांखौ सिनायथि होनो लानि सदानन्द दैमारि बिथांखौ बे सिनायथि होनाया भारत मावफुं फरायबाय आरो बिथाङा पसमन सिनायथि फरायबाय लोगोसेनो मोनसे आरो दंबावो जोंनि बे सारामन्जु थियेटारनि सायावनो माने डिप स्टाडि खालामगासिनो दं बिथाङा
ओमफ्राय लोरगि थियेटारनि बिथाङा डाइरेक्टरबो बिथां केशव मुसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। गोजोननाय होबाय आलासि बिथांमोननिसिम आरो सानसे बिथांनोबो हामलायनाय दा जोङो बे एखे आयदा सोरां मन्दिर थियेटारनि 50 बोसोर आरो बिनि बिहोमा बे आयदायावनो फुंखा सुबुं महरै हांख्रायहर जानाय मुसुर बिनोद खन्द बिथांखौ गावनि सान बिदाखौ फरायसालियाव बड' राइटार्स एकाडेमि आजायनायाव क'क्राझार साइन्स कलेजनि बे फरायसालिसिमाव खुंजानाय सेमिनारखौ दैदेननो मानिनाय राइटार्स एकाडेमि आफादगिरि आरो बे सेमिनाराव बाहागो लाफैनो हानाय पद्मश्री मंगलसिं हाज'वारि सार आरो आंनि आदा लोगोसेनो जोंनि बे सेमिनाराव आंनो जाय आयदाखौ होदों बे आयदाखौ लानानै एसे आगोलाव बिबुंथि लाखिलांनाय मानिनाय बोदोलन सार आरो गुबुन गुबुन आयदायाव दिनै बाहागो लानो फैनाय सेमिनार पेपार लिडार नोंथांमोन आरो बे आफादनि गासै नेहाथारजों लोगोसे सोद्रोमा नोंथांमोन गिबियावनो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आं आसलते थिग बेबायदि सेमिनारनि पेपार लिडार नङा। आं सासे हेडमास्टारमोन रिटायार लाबाय 22 मार्चआव ओरैनो जाब जुब सासे फोरोंगिरि हिसाबै आंनि बोथोरखौ आं फोजोबबाय। दा खोथाया जाबाय मा दिनै नोंथांमोननि जि सेमिनार बे सेमिनारनि जिथु महर मुस्रि बेखौनो आं एसे बागदावदों। मानो होनबा आं बिदि होनना सानाखैमोन आरो आं खुनु सेमिनारनि पेपार लिडार हिसाबै पार्टिसिपेट खालामफेराखै। दाखालिबो हरखाब जोंहा नेहाथारि बिथां आनन्द औवारिया आं गुवाहाटियाव थांबाय थानाय समाव लामायाव फन गाबबाय नैबेबायदि मोनसे खामानिखौ मावनो हानांगौ। आंनि थाखाय बे एखेबारे असम्भब बाथ्रा आरो ओमफ्राय जे ना खुनु रोखोम नोंथां खाथिनि मानसि हिसाबै मोननैसो रिपर्टखौ लानानै लिरदो बिदि होननायखाय आङो सानबाय होनबाथ' एसे लिरजागोन मोनसे जारिमिनाव थानाय बायदिहाय लिरनो हायाबाबो खायसे रिपर्टखौ आं होनो नाजागोन आरो बे दायित्वखौ आं आसलते लानो हाथारा बे सानदा देहानिफ्राय न'खरनिफ्राय बिभिन्न असुबिदा दङ अब्लाबो मर्डेन जुबिलिया जोबलांबाय बिथांनि बे मर्डेन जुबिलि जोबनायनि उनाव सानसेखालि जास्ट बेरायनाय बायदि थांदों चन्द्रकान्त आरो बिथांनिफ्राय खायसे रिपर्टफोरखौ आङो लादों आरो बे रिपर्टखौ बेस खालामनानै आङो मोननैसो डाटाखौ लानानैबो एसे लिरदों आरो जास्ट सेमिनार लाइक जानाय नङा आरो मोनसे फिसा आर्टिकल बेबायदि आं लिरना लाबोदों आरो बे आर्टिकलाव मा तथ्य ओंखारो बेखौ बे लिरनायफोरा फोरमायसिगोन ओमफ्राय आङो माखासे तथ्य बेवहाय होआ होननानैबो होआखै आङो मानो होनबा चन्द्रकान्त मुसाहारिनि जितु सिनायथि सासे ओरैनो नाट्यकारबो जाबाय बिथाङा डिरेक्टरबो जाबाय थियेटारनि मालिकबो बिथांनि न'खरनि जितु परिचय बे परिचय एसे बेलेग धरननि थारमाने दा जाय बिफाजों दङमोन बे लास्ट बिफाया बाथुलसो बिनि आसल जोनोम जाफैया जाबाय मागना खिन्थु बेखौ गारनानै उन्दैयावनो दरंआव सासे हिनजाव लानानै थाहैदोंमोन उदालगुरियाव
नेक्स्ट बेखौ बिबौ आरोबाव सासे गोरजा लाखिनानैसो बेखौ फेदेरदों फोलावदों आरो बेनिखायनो चन्द्रकान्त मुसाहारियालायनो माने बिफानि प्रति एसेबां माबा गैयामोन आरो बिबौजोंसो बांसिन दागोन बेनिखायनो बिबौनि अननायाव बियो देरदोंमोन लावदोंमोन खर' गिदिर जादोंमोन आरो बिबौनि सम्पतिखौ लानानै बियो नै दिनै बेबायदि अबस्थायाव दङ आरो बिफानि हाखना गैयैखायनो बिनि लेखा फरायनाया मोजां जायाखैमोन गेलेनाय रंजानाय बाजानायाव दिन खाथायदोंमोन उनाव फैयै बिथाङा थियेटारनि मालिक जादोंमोन आरो नैबे आंनि सिनायथियाव हिनजावबो साथाम जागोनबाबो आं खायसे जारिमिनखौ लिराखै आरो लिरनायाव खायसे एसे जारिमिनब्लाबो खायसेखौ एसे आख' फाख' मोननाय जायाखै हिनजाव साब्रै आसलथे बिनि सासे हिनजावा गारनानै मेदाकादआव हाबा जाहैदोंमोन बर्तमानाव साथाम दङ बे साथामनि बाथ्राखौ बुंबायदों जायखिजाया आङो मा लिरदोंमोन बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव एसे फरायथिनो नागिरबाय आं बिदि खेंफोरथिबो होनो लुबैयाखै जास्ट आं मा मोनदों बेखौ लानानै फोजोबनो नागिरदों आरो गुसुङैबाबो आरो उननि बोथोरफोराव जुदि बिदि बाहागो लानो गोनां जायोबा माने मोनसे बिराद स्टाडिनि प्रयोजन दङ माखासे डाटानि बाथ्रा दङ खिन्थु आंनि खोथाया जागोन बेलेग कुनु रेफारेन्स गैया जास्ट सोरां मन्जुर थियेटारनि सायावल' रिपर्टिं आरो आंनो होदों दायित्वखौ मा सोरां मन्जुर थियेटारनि 50 बोसोरारि बिहोमा आं दा बेखौ ओरैहाय लादों आंनि माबाजों हारिमु फोथांनायनि दावहायाव सोरां मन्जुर थियेटारनि 50 बोसोर आं बिदि लादों आरो बहाय आङो सिगां जागायदों आगोलनि बरपेटा आथिखालनि बजालि जिल्लानि थियेटारनि नोगोर पाठशालाखौ बुंनाय जायो पाठशालानि सोनाब खोला खनायाव थानाय बेसेरा गामियाव थांनाय 1974 मायथाइयाव सोरां मन्जुर थियेटारा जोनोम मोनो बिगोमानि मुङा मुस्रि चन्द्रकान्त मुसाहारि दुलाराय आसामनि खना खनला मेघालय बेंगल आरो नागालेण्ड बिथाङा रिपर्ट जानाय बायदिबा डिमापुरसिम थांदों बिथां थियेटारा नागालेण्डआव गिदिं बर'नि हारिमुखौ दिन्थिनाय आरो फोसावदिंनानै गोबां रायजो राजानि बोर आरो बाख्नायनायजों देग्लाय 2024 सोरां मन्जुर थियेटारा 50 बोसोराव आगान होफैबाय जाय इनायनो बाख्नायथाव आरो गोग्गाथाव आसामाव दिनैसिम एसेबां गोलाव सम थांनानै थानाय दावबायारि थियेटार गैया दावबायारिखौ मोसादोंमोन आंबो गोरोबनाय मोनदोंमोन बेनि बादै जों लोगो हमदोंमोन आरो बेखौ सोनारनानै लिरबिदांखौ लिरनाय जादों दिनैसिम जोंनि गेजेराव गोबां दावबायारि बर' थियेटार